So जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोर नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटआप चेनेलाव बरायनाय थाबाय फिन खेबसेबाव दायो जों बेवहाय लाइभ दङ नोंथांमोनजों आरो एगेन बिटिसि इलेक्सन रिजाल्ट लाइभ दहाय आं फैदोंमोन नोंथांमोननि सिगाङाव दायो आं फिन नोंथांमोनजों खेबसेबाव फिन फैबावबाय आरो नोंथांमोनानो आंखौ गले गले खावलायहरफिनबावदोंमोन जे बिटिसि इलेक्सननि लाइभखौ फिन अननानै फैफिनबावदो लाइभ फैफिनबावदो अननानै फिन लाइभ फैफिनबाय लाइभ होननानै बुंबाय थादों बिनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय दायो लाइभ फैबाय रायजो राजाफोर नोंथांमोननि हांख्रायनायावहाय आं दहायनो एक्सुवेलि खोन्थाखाबायमोन बेवहाय लाइभखौ बेवहाय माबायदि जोंनि दा इउ पिपल पार्टिया बेसेबां मोन्दों दायो आरो बिनि गेजेरावहाय बिपि पार्टिया बेसेबां मोन्दों आरो बिनि गेजेरावहाय इउ पिपल पार्टिया बिजेपि पार्टिया बेसेबां मोन्दों आं बेखौ खोन्थाखादोंमोन नोंथांमोननि सिगाङावहाय आं नोंथांमोननि फिन खेबसेबाव बुंबावनि आं रायजो राजाफोर नोंथांमोनखौ खोन्थानि बेवहाय स' हेलौ रायजो राजाफोर बेसेबां दं गासै भिउआ बेवहाय 19 भिउ फर लाइक थेंक इउ स' माच रायजो राजाफोर आनएबल टु कानेक्ट प्लिज सार्ट एगेन लेटर सार्ट दिस कानेक्ट प्लिज वेल वी ट्राई अके रायजो राजाफोर एक्सेलेन्ट कानेक्सन भेरि थेंक इउ स' माच नोंथांमोना लाइभ थानायनि थाखाय प्रकाश नार्जारिया नोंथांमोनजों बिएम सेटआप चेनेलाव लाइभ दंफैयो रायजो राजाफोर आरो नोंथांमोनजों लाइभ थाफैनायनि खारना जाहैबाय रिजाल्ट स' दिनैनि रिजाल्टआ जाबाय 40 सिट बिटिआर इलेक्सननि रिजाल्ट टारगेट 21 आउट अफ 40 सीट स' टटेल बेलाव बेवहाय बिपिएफआ 5टा सीट मोननानै दं आवग्रिनानै दं इउपिपिएलआ 23 दहाय 27 दाजाब दानख' जानानै 23 जाफैबाय बिजेपिआ 10टा सीट मोनबाय रुलिं पार्टियासो गाहायाव थांसिनबावबाय माथो आं बेखौ नायोब्ला रुलिं पार्टिखौसो गाहायाव थांसिननाय नुबाय कंग्रेसआ मोनसे सीट जिएसपि मोनसे सीट आदार्सआ 0 जाना दङ इउपिपिएलआ 23टा सीट मोनना दङ बिजेपिआ गोबां गोजौ थांदों बेवहाय जों बुंनो गोनां मानिनो गोनां बाथ्रा बेवहाय बिजेपिआ गोबां गोजौ सीटआव थांदों रायजो राजाफोर स' नोंथांमोना नुनो हागोन बेवहाय बिपिएफआ मोनबा सीट आरो लोगोसे इउपिपिएलआ 23टा सीट बिजेपिआ 10 सीट फाइनाल स' नोंथांमोननि सायाव आं बुंनो सानदों फाइनाल रायजो राजाफोर नोंथांमोना नायनो हागोन रिजाल्ट जोंनि बिटिसिनि रिजाल्ट गोबां मानसिफ्रानो दहायो गोबां दावराव जादोंमोन नोंथांमोना सोरखौ मोजां मोनो बेवहाय नोंथांमोना दहाय गोबां कमेन्ट खालामदों जोंनि चेनेल दारैनो नोंथांमोना मोन्थिनो हादों माखासे गोबां खोथा दा आं नोंथांमोनजों बारा गोबाव लाइभ थाया दसे आं जेसेखिनि टाइम थानो हायो आं क'क्राझाराव थांनो नागिरदों रायजो राजाफोर स' बेवहाय बिजेपिखौ 10टा नुदों लोगोसे बेवहाय बिपिएफखौ 7टा सीट नुनाय मोनबाय बेवहाय बाट गोबां साननो गोनां बाथ्रा रायजो राजाफोर बेवहाय दासिमबो काउन्टिंआ सोलिगासिनो दङ दासिमबो इलेक्सननि भट काउन्टिंआ सोलिगासिनो दं रायजो राजाफोर आरो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो नोंथांमोना सोरबाफोर बे भिडिअखौ नायगासिनो दंब्ला नोंथांनि सार्टआ फैयाखै नामा मिन्थिया आं बेखौ खिन्थु आं नोंथांमोननि सार्टखौ नुवाखै रायजोफोर नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन लाइभ 16 लाइक मोनदों 132 भिउ बिपिएफआ मोनबा सीट आरो दा बेयाव सोलायदों मोनसे बिपिएफआ 7टा सीट जाना दं बेयाव दायो बिपिएफखौ 7टा सीट आरो इउपिपिएलखौ 21टा सीट बेयाव देखायदों स' बेनि गेजेराव जागासिनो दङ इउपिपिएलखौ 21टा सीट नुनो मोनदों बिजेपिखौ 10टा सीट आरो लोगोसे कंग्रेसआ मोनसे सीट आरो बिनि गेजेराव आदार्सआ मोनसे सीट स'
स' रायजो राजाफोर नोंथांमोना लाइभ नुगासिनो दङ बेवहाय unable to connect to start please try again later रायजो राजाफोर नोंथांमोना स्टार्ट खालामनो हागोन ना हायाखै आं बेखौ मिन्थिया स्टार्ट खालामना देखायब्ला रायजो राजाफोर कमेन्ट खालामहर आं नोंथांमोननि कमेन्टखौ नुवाखै मानो होनोब्ला बिनि थाखायनो आं नोंथांमोननिफ्राय कमेन्ट लुबैदों रायजो राजाफोर स' रायजो राजाफोर आं नोंथांमोननि कमेन्टखौ नुनो मोनाखै ओके नुनो मोनबाय आं दायोसो चाटखौ नुनो मोनबाय रायजो राजाफोर आं दायो नोंथांमोननि चेटिंखौ नुनो मोनबाय रायजो राजाफोर स' रायजो राजाफोर नोंथांमोननि चाटखौ नुनो मोनबाय स' रायजो राजाफोर सोर देरहागोन नोंथांमोननि मथेब्ला रायजो राजाफोर सोर देरहागोन नोंथांमोननि मथेब्ला बेखौल' खोन्थाना होदो आंनो रायजो राजाफोर स' बेवहाय गोबां सार्ट खालामदों लं लिभ इउ पिपल स' बायदिसिना बायदिसिना बुंदों बेवहाय रायजो राजाफोर दायो सोरबाफोर भट होआलासिनो भट होदों होननानै लं लिभ होनबाबो जानाय नंला मानो होनोब्ला बेवहाय सोलायनाय फैदों BPFआ 7टा सीट मोनना दङ BJPआ 10टा सीट कंग्रेसआ मोनसे सीट आरो बिनि गेजेरावहाय GSPआ मोनसे सीट इउ पिपलखौ 21टा सीटआव नुनो मोनदों बेखौ खम माने डाउनाव नुनो मोनफिनदों एसे स' आप डाउनआ जाबाय थायो रायजो राजाफोर गोबां मानसिफ्रानो इउ पिपल होनना बुंदों भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालाम सोरबाफोर गोबां मानसिफ्रा लाइभ नायनो लुबैदोंमोन बै समावहाय बिथांमोनखौ आं स्टेटास होजानो लुबैदों जाहाथे बिथांमोना आंनि लाइभ जानायखौनो मोनफैनो हाफिनदों दहायो गोबां रायजो राजाफ्रा आंखौ अनसुंथाइ हरदों डनेसन हरदों जायनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय थेंक इउ जासियो रायजो राजाफोर नोंथांमोना बेवहाय आंनि एकाउन्ट नाम्बारखौ बिहरदोंमोन दाहायो डनेसन खालामनाय मानाय बाथ्रा बुंनायावहाय स' आं नोंथांमोननि सिगाङाव पिन खालामनानै होबाय आं बेखौ स' रायजो राजाफोर नोंथांमोना जेब्ला कमेन्ट खालामगोन अब्ला बेखौ नुनो मोनगोन आं बेखौ पिन खालामना दोनबाय रायजो राजाफोर स' नोंथांमोना बेखौ नुनो मोनसिगोन एबार पिन गोजौआवहाय स' सबसे गोजौआव नोंथांमोना नुनो मोनसिगोन रायजो राजाफोर स' दायो 744 भिउ जादों 137 लाइक आरो नोंथांमोननि दारैनो नोंथांमोननि बुंनायनि थाखायनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै मा खालामनो फैदों लाइभ जाफैदों BPFआ 7टा सीट BJPआ 10 सीट कंग्रेसआ मोनसे सीट GSPआ मोनसे सीट आं नोंथांमोननि सिगाङाव महर देखायनो सानबाय दायो फेस देखायनो सानदों स' रायजो राजाफोर नोंथांमोनखौ आं जोंनि BM सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय खुलुमबाय गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि BM सोदोब चेनेलाव नोंथांमोना नायदों BM सोदोब चेनेल लाइभ BTCनि इलेक्सन रिजाल्ट दिनै रिजाल्ट जागोन दायो टाइम जादों 14:52 मिन्स 2टा बाजे 3टा जासिगोन 3टा जानो थाखाय अनलि 8 मिनिटल'सै स' नोंथांमोनजों लाइभ जाना दं दहाय गोबां लाइभ जादोंमोन गोबां मानसिफ्रा रायजो राजाफ्रा जोंजों कानेक्ट जादोंमोन आरो बेवहाय मानसिफ्रा कानेक्ट जानानै आं दा ड्रेसखौ सोलायबाय रायजो राजाफोर आङो दहाय बेलेग ड्रेस गानदोंमोन दायो आं बेलेग ड्रेस गानबाय आरो बिनि गेजेराव दहाय सासे मानसि माखासे फैदोंमोन न'खरनि बिसोरनि न'खराव गोबां खैफोद जादोंमोन जायनि जाहोनाव बिसोरखौ हेल्प खालामनो थाखाय नाजादों नोंथांमोनाबो अननानै जोंनि भिडिअखौ बेफोरबायदि हेल्प खालामनो मदद खालामफा शेयार खालाम स्टेटासफ्राव होनानै हो फेसबुकफ्राव जियानो
जाया मानो थाबैनो मानसिफोरखौ मोननो हानाय बायदि स' रायजो राजाफोर दायो जोंनियावहाय दङ 21 इउ पिपल सिट आग्रिनाय बेखौ नुनो मोन्दों जोङो BPF खौ 7 सिट BJP खौ 10 सिट कंग्रेसआ 1 आरो बिनि गेजेराव GSP आ 1 आदार्सआ 0 स' बिनि गेजेराव नोंथांमोना नुनो मोनगोन आप डाउन जागासिनो दङ UPPला गोजौ गाहाय जागासिनो दङ बाट अब्लाबो UPPला दासिमहालागै गोजौआवनो दङ रायजो राजाफोर आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना नायदों दिनैनि बिग बिराद गेदेर गोबां गेदेर रायजो राजाफोर बुंनो थांबायना नोंथांमोना मिथिगौ BTR एकर्ड जाखांनायनि उनावहाय फार्स्ट टाइम बे इलेक्शन बिनि मुङानो जाबाय BTC इलेक्शन 40 कन्स्टिट्युएन्सिनि दा बेवहाय गोबां गेदेर माने दावराव दावसि जाबाय बेवहाय गुलि गावलायलायनाय फायरिं खालामलायनाय जानो गोनां जादों आरो बेवहाय बेलट बक्सखौ खावनानै लानो थांदोंमोन आरो बिनि गेजेराव गोदान फिनै 10 तारिखावनो जोबनो गोनाङा 11 तारिखाव श्रीरामपुरावबो इलेक्शन होदों मिथिबायना इलेक्शन फिन भट होफिननो गोनां जादों दिनै नोंथांमोना सोरखौ देरहाजानो लुबैदों बेखौ नोंथांमोना कमेन्टआव होनो हागोन रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सायाव आपग्रेड खालामना देखायबाय थागोन नोंथांमोना नुगोन आरो बिनि गेजेराव नोंथांमोनखौ आं बुंनो सानदों BPFआ 7 सिट देरहाना दङ माने आवग्रिना दङ UPPला 21 आरो लोगोसे बिनि गेजेराव BJPआ 10 आरो कंग्रेसआ 1 GSPआ 1 जुदि सरकार मोनसे माने स्टेन्ड खालामनोबा गसंनोब्ला 21 ता सिट नांगौ जाय बेवहाय UPPला दङ स' बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ बुंनो सानदों बेवहाय नोंथांमोना नायबाय था स' जाय सरकार दागोन बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन स' 1329 भिउ जाना दं नोंथांमोननि सिगाङावहाय दायो रायजो राजाफोर नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं इलेक्शननि रिजाल्ट So 1.5 view 1.5 watching video बेवहाय 40 ता सीट बिटार इलेक्शन रिजल्ट 2020 आरो बिनि गेजेराव टारगेट 21 आउट अफ 40 सीट टारगेट एन्ड टोटल बेलो बेवहाय BPFआ 7 ता सीट आवग्रिनानै दं दायो बे समावहाय UPPला 21 BJPआ 10 आरो कंग्रेसआ 1 GSPआ 1 रायजो राजाफोर आरो आदार्सआ 0 40 ता सीटनि गासै केन्डिडेटफोरनि माबाखौ भटखौ काउन्ट खालामगासिनो दङ बेयाव सोलाय सोल'आ जागासिनो दं रायजो राजाफोर एसे एनैया बिनि गेजेराव एसे एनै सोलायनाया जाबाय थागासिनो दं आप डाउन रायजो राजाफोर दायो नोंथांमोननि सायाव नुनो मोनगोन गासै 1.6 भिउ जाना दं रायजो राजाफोर आरो बिनि गेजेराव BPF खौ 8 ता सीट नुनो मोनदों रायजो राजाफोर मोनसे गेदेर सोलायनाय नुनो मोनदों साननो गोनां बाथ्रा मोनसे गेदेर सोलायनाय मोनदों बे सोलायनायनि गेजेराव BPF खौ 8 ता सीट आवग्रिनाय नुनो मोनदों आरो UPP खौ 20 ल' नुनो मोनदों स' गोबां साननो गोनां बाथ्रा स' नोंथांमोना नुबाय थागोन फारि आं नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय थागोन रायजो राजाफोर So big breaking news रायजो राजाफोर BPF नि भट काउन्टिं खालामनानै बिथांमोननि सीटखौ बारायनायखौ नुनो मोनदों बेनो जाबाय 8 ता सीट जाना दं बिथांमोना आवग्रिना दङ UPPला 20 ता सीट दहाय बिथांमोननिखौ नायनानै जोङो गोबां माबा नुदोंमोन दायो बिथांमोनखौ जोङो 20 ता सीट नुनो मोनदों BJPआ 10 सीट कंग्रेसआ 1 सीट GSPआ 1 सीट
So रायजो राजाफोर गोबां साननो गोनां बाथ्रा दायो इउपिपिएलनि काउन्ट खालामनायखौ खम नुनो मोनगासिनो दं जों दायो बिपिएफनि सिट काउन्टिंआव बारायदों गोबांनो 8टा सिट नुनो मोनदों जोङो आरो इउपिपिएलआ 20टा सिट स' इउपिपिएलआ सरकार दायोब्लाबो बिथांमोना गावनि फारसे हारसिङै सरकार दानो हागोन ना बिथांमोना एलायन्स जानो गोनां जागोन बिथांमोना खोब बुंदोंमोन बिथांमोना गावनो हारसिं सरकार दानो नाजादोंमोन दा थाङै थुङै बिथांमोननिफ्राय बिजेपिआ 10टा सिट नुहैनो हाबाय आरो लोगोसे 8टा सिट बिपिएफआ आवग्रिना दङ आरो इउपिपिएलआ 20टा सिट कंग्रेसआ मोनसे सिट जिएसपिआ मोनसे सिट रायजो राजाफोर गासै टोटेल 40 सिटनि गेजेराव रायजो राजाफोर नोंथांमोनखौ आं बुंनो सानदों नोंथांमोना आंनियाव कल खालामनानै सोंहरलायदोंमोन एकाउन्ट नाम्बार बिनाय स' दहाय सोरबाफोर माखासे गोबां डनेसन होदोंमोन जायनि जाहोनाव आं नोंथांमोननि थाखायनो दिनै बेयावहाय एकाउन्टखौ आङो बेयाव होनानै होदों गोजौआवहाय पिन खालामनानै स' नोंथांमोना जायफोर अनसुंथाइ हरनो गोसो बेयाव हरनो हागोन आरो आं नोंथांमोननि खावलायनायावनो आं बेखौ होनानै होदों रायजो राजाफोर 2330 लाइफ स' रायजो राजाफोर बिजेपिआ 11टा सिट मोननो आवग्रिनो हादों बिजेपिआ गोबां सिट आवगायगासिनो दं रायजो राजाफोर मोनथिया मानि थाखाय बेफोरबायदि जादों घटनाखौ बुजिनो हायासै रायजो राजाफोर गोबां सोलायनाय बिजेपिआ आवगायलांगासिनो दङ 11टा सिट बिपिएफआ 8टा सिट इउपिपिएलआ 19टा सिट कंग्रेसआ मोनसे सिट जिएसपिआ मोनसे सिट गोबां गेदेर सोलायनाय रायजो राजाफोर आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों नोंथांमोना भिडिअ नायदोंब्ला भिडिअखौबो लाइक खालामलां गोबां गेदेर सोलायनाय रायजो राजाफोर इउपिपिएलआ 20 सिट बिपिएफ 7 सिट गोबां गेदेर सोलायगासिनो दं रायजो राजाफोर गासै 2828 भिउ 863 लाइक स' रायजो राजाफोर मानो वेट खालामदों
अन्नानै नोंथांमोना लाइक खालामनो हागोन गोसो गोथारै कमेन्ट खालाम So रायजो राजाफोर 3000 view BJP 11 seat Congress 1 BPF 77 seat आरो UPP 20 seat UPP नांगौ 1 seat आरोबाव बे BTC खौ रोल खालामनो थाखाय खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोर नोंथांमोना नायदों लाइभ BM सेटअप चेनेल नोंथांमोना जोङो थार रिजाल्टखौ खोन्थालांगासिनो दङ दिनै BTC नि गेदेर इलेक्शन जोबथा इलेक्शन BTC नि जोबथा इलेक्शन BTR नि जागायनाय इलेक्शन मानो होनबा BTC आ जोबबाय बिनि उनाव BTR नाम जाबाय जायनि जाहोनाव बेखौ बुंदों BTC नि जोबथा इलेक्शन आरो बिनि गेजेराव BTR नि जागायनाय इलेक्शन गोबां गेदेर सोलायनाय $3,245 view गोबां मानसिफोरनि सुबुंफोरनि माखासे कमेन्ट्सफोरा हाइड जाना दङ जायनि जाहोनाव आं बेखौ श' खालामनो नाजादों रायजो राजाफोर BJP आ 11 सीट आवग्रिना दं BPF आ 7 सीट 20 सीट UPP आवग्रिना दङ आरो लोगोसे कंग्रेसआ मोनसे सीट आरो बिनि गेजेराव GSP आ मोनसे सीट रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सायाव आपडेट खालामबोबाय थागोन स' नोंथांमोना सोरखौ मोजां मोनो बेयावहाय नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय स' गासिबो मानसिफ्रानो UPP देरहाखागोन आदा आसा खालामो होननानै बुंदों आरो बिनि गेजेराव बेखौ बुंदों जगेश्वर बर' आरो बिनि गेजेराव बुंदों BPF आ माब्रै माइनास गासै नोंथांमोना भिउ नायगासिनो दं 3,300
जायखिजाया बर'नि सरकार जाबानो जाबाय आदा होनना बुंदों निजुरा दैमारि येस नंगौ 1000 बा बियो मुंसे मुंजि मुंजौ रोजा उजुर लाख निजुर कौटि 1 कौटि% इउपिपिएल देरहागोन जाहैदों बेखौ बुंदों 4S नार्जारि आरो बिनि गेजेराव बुंदों आदा नोंनासो बरिया जायो निउसआ थेंक इउ स' माच खोरोमदाव बसुमतारि रायजो राजाफोर आं बुंनो सानदों नोंथांमोननि सिगाङावहाय जोंनि बिटिसि नि इलेक्शन लास्ट होननानै बेखौ बुंनो हागोन जों नङा होमबा मानो होनोब्ला आफ्टार बिटिआर एकर्ड दा नै 60टा कन्स्टिट्युएन्सि जागोन स' बे हिसाबै जोङो दा बिटिआर नि इलेक्शनखौ नेक्स्टआव जों बेखौ हमनो हासिगोन दा नैबे बिटिसि नि इलेक्शन होननानै बुंगोन अब्लाबो बेवहाय हाफ होनना बुंगोन बिटिसि आरो बिटिआर होनना बुंगोन दा बिनि गेजेराव बिटिसि नि लास्ट इलेक्शन बा बिटिआर नि जागायजेननाय इलेक्शनबो बुंनो हायो बा नोंथांमोननि साननाय हनायसो बिनि सायाव सोनारगोन दा नोंथांमोना नुनो मोनदों इउपिपिएल गासै बेसेबांबा गोजौआव थांदोंमोन बाट दा माइनास जाबोदों आरो दा आप डाउन जायो बिपिएफआबो गोजौआव थांदोंमोन बाट दा बिपिएफआ 7 नाम्बाराव दङ बिनि गेजेरावहाय बिजेपिआ 11 नाम्बाराव दङ इउपिपिएलआ 20 सिट मोननानै दं रायजो राजाफोर आरो कंग्रेस आरो जिएसपिआ मोनसे सिट मोननानै दं रायजो राजाफोर दा फाइनाल रिजाल्टखौ नोंथांमोना लासैनो मोननो हागोन बाट अब्लाबो बिनि गेजेराव नोंथांमोना बेखौ मोन्थिनो हागोन कि बांसिन मोननाया माने कंग्रेस इउपिपिएल पार्टियानो जागोन रायजो राजाफोर मानो होनोब्ला बेयाव 20 सिट आवग्रिना दंखायो इउपिपिएलआ गोबां गोजौआव दंखायो बाट नाथाय बाथ्राया बेसो कुइसना बेसो कि इउपिपिएलआ हारसिङै सरकार दानो हागोन ना बे मोनसे बिराद गिदिर खोथा रायजो राजाफोर बे मोनसे सोंथि नोंथांमोननि सायाव आङो आपडेट खालामना होबाय थागोन नोंथांमोना नायबानो जाबाय 40 सिट बिटिआर इलेक्शन रिजाल्ट 2020 नि टारगेट 21 मोननांगौ मोनसे सरकार दानो थाखाय हारसिङै स' बिनि गेजेराव दायो इउपिपिएलआ 20टा सिट मोनना दङ मोनसेल' सिट नांबावगौ बिपिएफआ 7टा सिट मोनना दं बिजेपिआ 11टा सिट कंग्रेसआ 1 सिट जिएसपिआ 1 सिट रायजो राजाफोर गासै टोटेल 40 कन्स्टिट्युएन्सिनि गेजेराव बा समस्तिनि गेजेराव नोंथांमोना नायबाय थादो रायजो राजाफ्रा गोबां मानसिफ्रा कमेन्ट होदों गोबां मानसिफ्रा लाभि प्रकाश आदा होनना बुंदों थेंक इउ स' माच बाक्सा बय थेंक इउ स' थेंक इउ स' माच लाइक होदों 3871 भिउ नटिस बयआ बुंदों बमा गावनो लुबैबाय स' नोंथाङा गावनो हागोन सरला बसुमतारिया बुंदों मा जाखो इउपिपिएलआ बि बसुमतारि क्रिएसना बुंदों दासो मोनदों साला बिपिएफआ बायदिसिना आं नोंथांनि कमेन्टखौ आं फरायनो हानाय नंला फंबाय एसे लिरनाय कमेन्टखौ आं एसे बोरैबा मोनदों जायखौ आङो एसे बोरैबा फरायनो बोरैबा मोनदों थेंक इउ स' माच बेवहाय सासे मानसि आंनो बेवहाय डनेसन हरदों बे जाबाय एसएस बर' आं नोंथांमोनखौ बुंनो सानो नोंथांमोना डनेसन हरनोबा डाइरेक्टलि आं गोजौआव एकाउन्ट नाम्बार होखादों स' एसएस बर' नोंथाङा चेट बक्सआव हरना होबाय दा आं नोंथांमोनखौ बुङो खावलायो डाइरेक्टलि नोंथांमोननो आं एकाउन्ट मोनसे गोजौआव होना होदों पिन नाम्बार नोंथांमोना जुदि डनेसन खालामनो गोसो जादोंबा आंखौ सापर्ट खालामनो गोसो जादोंबा आं गोजौआव होना होदों आंनि एकाउन्ट नाम्बारा 331906800139 आइएफसि क'डा जाबाय SBIN 0002026 प्लिज नोंथांमोना चेट बक्सआव हरालासिनो नोंथांमोना बेयाव गोसो बायदि हरनो हागोन आरो बिनि गेजेराव So 19 rupees 19.89 39.78 रां सोरबा डनेसन हरबावबाय आरोबाव गासै 39.78 जाबाय डनेसना थेंक इउ स' माच नोंथांमोना अननायनि थाखाय गोबांनो बिथांनि मुङा मा नाम दानि बिथाङा डनेसन हरदोंमोन बिथांनि मुंखौ आं फरायना खोन्थानि रायजो राजाफोर बिथांनि मुङानो जाहैबाय मिथिसार बसुमतारि थेंक इउ स' माच मिथिसार बसुमतारि नोंथाङा 20 रुपिस डनेसन खालामनायनि थाखाय बारा आं नोंथांमोनखौ गले गले बुङो गोजौआवहाय कमेन्ट खालामनायनि गोजौआवहाय नोंथांनि सायाव आं एकाउन्ट नाम्बार लिरना होदों बेयाव थांनानै नोंथांमोना अननानै बेवहाय डनेसनखौ खालामहरनो हागोन जाहाथे डाइरेक्टलि आंनि एकाउन्टआव हाबफैनायनि बेवहाय माखासे टेक्स दानो बिजेपिआ 9 सिट आरो बिनि गेजेरावहाय बिजेपिआ 9 सिट
BPF 10 seat, BJP 9 seat आरो BPF 10 seat. BJP 9 seat, BPF 9, BJP 9 seat, BJP 9 seat, BPF 10 seat रायजो राजाफोर, sorry. Congress 1, BJSP 1. दिनैनि दिना गोबां गेदेर दावराव दावसिनि सम, माने गोजोन थासारिबो सम होननानै बुंनो हायो जोङो, आरो फारसेथिं गोबां दावराव दावसि, जायफोर जेनगोन बिथांमोना गोबां दुखु मोनगोन, जायफोर देरहागोन बिथांमोना गोबां खुसि मोनगोन. So 3813 लाइभ आरो बिनि गेजेराव 1573 मानसिफ्रा बे भिडिअखौ लाइक खालामदों, थेंक इउ. आरो लोगोसे 3875 लाइभ जाना दङ आरो माखासे सुबुंफोरा डनेसन खालामदों. मात्र आं बिथांमोनखौ बुंनो सानो, रिक्वेस्ट खालामो, नोंथांमोना डाइरेक्टलि चेट बक्सआवहाय डनेसन खालामालासिनो डाइरेक्टलि नोंथांमोना आंनि एकाउन्टआव सोना हरनो हागोन. आं बेखौ गोसो गोरबोजों वेलकाम खालामगोन. स' कनक ब्रह्म बिथाङा बुंदों, आदा आं नोंखौ बिदा असे बायदि सानो. थेंक इउ स' माच कनक ब्रह्म, गोजोननाय थाबाय नोंथांनि बे रावखौ खोनानानै. रायजो राजाफोर 3949 भिउ जादों. जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे चेनेल, बेवहाय दायो जोङो लाइभ देखायगासिनो दङ. 1694 लाइक आरो बिनि गेजेरावहाय 3936 लाइभ. 1717 लाइक आरो बिनि गेजेराव 3950 भिउ माने लाइभ जाना दङ. आरो बिनि गेजेराव चेट रेभिनिउखौ मानसिफ्रा डनेसन खालामना 39.78 खालामना होदों. आं खेबसेबाव बुंना होनि रायजो राजाफोर, BJP 9टा सिट, कंग्रेसना 1 सिट, GSP 1 सिट आरो लोगोसे 10टा सिट आवग्रिना दं BPF, 19टा सिट UPP आवग्रिना दं. स' UPP नांगौ 2 सिट, जायखौ बिथांमोना मोनसे सरकार गावखौनो गोख्रों दानो हायो. स' रायजो राजाफोर, आं नोंथांमोननिखौ बुंनो सानो, दिनैनि दिना गोबां साननायनि बाथ्रा, दिनै आप डाउन जादों. बेसेबांबा बोसोर BPF सरकारा दैदेनबोबाय, 17 बोसोर होनना बुंनो सानो, 17 बोसोराव 15 बोसोरखौ होनना बुंनो हायो. 2 बोसोरखौ बिथांमोना इलेक्टेड माने बेखौ इन्टारिम खालामनानै सरकार दानाय जादोंमोन आरो बिनि गेजेरावहाय इलेक्सन जादोंमोन. बिनि गेजेराव 3 इलेक्सननि गेजेराव 15 इयार्सनि गेजेराव BPF हान्जाया देरहानानै रुलिं पार्टि, मोनसे स्ट्रं पार्टि, बेखौ फेजेननो हानायाबो गोरलै बाथ्रा नङामोन. दा बिनि गेजेराव बांसिन जों मा नुनो मोनखो दिनैहाय, UPPखौ 20 बा 19 बा 21, 23, 24, 25 बेबायदि सिटनि गेजेराव आप डाउन नुनो मोनगासिनो दङ. आरो BPFखौ दायो 8 आरो 10 बेफोरनि गेजेराव नुनो मोनगासिनो दं. आरो BJPखौबो समान BPFजों BJPजों समान नुनो मोनगासिनो दं. आरो बिनि गेजेराव जुदि BPFआ जुदि सेकेन्डआव थाङाब्ला, बा BJPआ जुदि 1आव थाङोब्ला, UPPआ जुदि 1आव थाङोब्ला, BPFआ जुदि सेकेन्डआव थाङाब्ला, गोबां बेवहाय बाथ्रा साननो गोनां बाथ्रा. मानो होनोब्ला रुलिं पार्टिया खमावबो सेकेन्डआव थांथारनांगोन रायजोजाबो, नङा होमबा? बे बाथ्राया मोनसे साननो गोनां बाथ्रा, दायो मोनसे गेदेर बाथ्रा. स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय लाइभ, आं नोंथांमोनखौ खोन्थागासिनो दङ लाइभ. स' नोंथांमोना नायगासिनो दं, गोबां मानसिफ्रानो भिउ. स' जोंनि गेजेराव दङ 3983 भिउ. स' बिनि गेजेराव 59.66 रायजो राजाफ्रा, माखासे सुबुंफ्रा डनेसन खालामहरदों बेवहाय. थेंक इउ स' माच. बिथांनि मुङा आं बेखौ फरायना खोन्थानि, बिथांनि मुंखौ मिथिसार बसुमतारी. आरो बिनि गेजेरावहाय स' बिनि कर्नेल बसुमतारी बुंदों, आदा माब्ला जोबथा रिजाल्टआ ओंखारगोन आदा टाइमा होनना बुंदों. स' जोबसिगोन, बारा गोबाव गैला रायजो राजाफोर. 4000 भिउ. UPP जिन्दाबाद होन आदा वान टाइम. स' आं बेवहाय बुंनो हाया, आं मानो होनब्ला बेवहाय 1 साइड 2 साइड रावनिबो सिगाङाव देखायनो हाया. आंनि गोसोनि बाथ्राखौ आंसो मिथिगौ. आदा UPP सरकार दानो हायोब्ला बांसिन गोजोननाय मोनगोन आदा. अके, नोंथांनि सायाव गोजोननाय दंब्ला गोजोननाय थाबाय. अल द बेस्ट. क्रिसआ फैसा गैला आदा आंहा, आदा नोंहाबो हरगौमोन. थेंक इउ स' माच क्रिसआ, गोजोननाय थाबाय. नोंथांमोननि अननायसो बेफोरो, आंहा बेयाव खुनु रावनिफ्रायबो जेबो बुंनाय गैया, बिनाय गैया. बेफोर नोंसिनि अननाय.
गोबां मानसिफ्रानो चेटिं खालामगासिनो दं रायजो राजाफोर गोबां मानसिफ्रानो लोब लोब चेटिं खालामदों 3971 भिउ लाइक 4037 भिउ लोगोसे 1957 लाइक 59.66 डनेशन खालामहरदों बे कमेन्ट बक्सआव थांनानै जाय डलार नुदों बेवहाय थांनानै डनेशन खालामदों आं बाट बेखौ बुंनो सानदों रायजो राजाफोरखौ डाइरेक्टलि आं एकाउन्ट नाम्बार श' खालामना होदों बेवहाय एकाउन्ट नाम्बाराव डाइरेक्टलि नोंथांमोना डनेशन खालामहरनो हागोन बिपि बा 10टा सिट आवग्रिना दङ आरो बिनि गेजेराव इपिपिएलआ 19टा सिट साननो गोनां बाथ्रा इपिपिएलनो नांगौ 2 सिट स' बिनि गेजेरावनो इपिपिएलआ देरहागोन नङाब्ला एलियेन्स जानो गोनां जागोन बे बाथ्राखौ जों साननो गोनां बाथ्रा स' बेवहाय सासे मानसिया आंनियावहाय वाट्सएपआव कल खालामहरदों मेसेज खालामहरदों स' बिथाङा बुंदों कि आंखौ सापर्ट खालामगोन होननानै बुंदों माखासे अके आं नोंथांनो रायजो राजाफोर नोंथांमोना लाइभ नुगासिनो दङ जोंजों दायो 4000 भिउ आरो लोगोसे गोबां मानसिफ्रानो कमेन्ट खालामदों रायजो राजाफोर नोंथांमोननि मथेब्ला सोर देरहागोन आरो सोर देरहानांगौ बायदि स' कमेन्ट खालाम रायजो राजाफोर गोसो गुदुं जानानै बड' जिजि थेंक इउ स' माच 20 रुपिस हरनायनि थाखाय गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय नोंखौ बड' जिजि आं नोंथांमोनखौ गले गले बुंदोंमोन एकाउन्टआव डाइरेक्टलि सोना हर बा नोंथांमोना चेट बक्सआव हरदों अके जेबो नङा जोंनि बिएम सेटआप चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालामनो थाखाय गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय रायजो राजाफोर आंनि फंबाय बिबोनांमोन लोगोसे आदै मादै आलाबोजै फंबाय बिबोनांमोन लोगोसेफोरा आंनि आंगो लोगोफोर गोबां दुखुनांथाव बाथ्रा बेवहाय खमायदोंबो बारायदोंबो साननो गोनां बाथ्रा आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ बिजेपिआ 9टा सिट आवग्रिना दङ आरो बिपिएफआ 10टा सिट इउपिपिएलआ 19टा सिट जिएसपि आरो कंग्रेसआ मोनसे सिट आवग्रिना दं रायजो राजाफोर जयतिश बसुमतारी थेंक इउ स' माच जयतिश नोंथाङा आंनो 20 रां डनेशन खालामहरनायनि थाखाय गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय नोंथांखौबो
रायजो राजाफोर आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आङो बेनि थाखायनो दिनै सानसे ओंखाम जालायाखै दासिमबो आङो ब्रेडलि अफि गेमिं 20 रुपिस डनेसन खालामहरदों थेंक इउ स' माच ओमफ्राय सोर मा नाम बियो आइ वान इउ पिपल सरकारनो सोरमोन बियो SG गेमिं 20 रुपिस डनेसन खालामनो थाखाय थेंक इउ स' माच रायजो राजाफोर आं नोंथांमोनजों फेस टु फेस जागोन दिनैनि दिनाव गोबां गरमनि दिन जायनि जाहोनाव ओंखामखौबो जालायलायाखै आं दिनैनि दिनावहाय गोबां ओंखाम उखैबाय अब्लाबो आं नोंथांमोनजों लाइभ दं रायजो राजाफोर दहायबो सासे मानसि फैदोंमोन आरो बे स्टुडिअ'आव फैनायनि थाखाय बेजोंबो रायलायनो गोनां जाबाय बेवहाय माखासे आरो बिनि गेजेराव फिन खेबसेबाव आं जिरायफिनबावबाय नोंथांमोनजों दिनैनि दिनावहाय BTR खौ सोर दैदेनगोन बेखौ नुनो मोनगोन रायजो राजाफोर फाइनाल रिजाल्टआ माला जागोन फाइनाल रिजाल्टआनो जागासिनो दं रायजो राजाफोर काउन्टिंआ जोबनो थाङाखै बिलेश्वर गयारी थेंक इउ स' माच नोंथांनि 100 थाखा डनेसननि थाखाय आं गोसो गोरबोजों नोंथांखौ खुलुमहरनाय थाबाय धनन्जय नार्जारी फाइनाल रिजाल्टआनो जागासिनो दङ फाइनाल रिजाल्टआनो जागासिनो दं रायजो राजाफोर काउन्टिं जागासिनो दङ बिनिखायनो आप डाउन जादों सोर पार्टिखौ देरहाजानो लुबैदों डाइरेक्ट कमेन्ट खालामदो रायजो राजाफोर आं नोंथांनि कमेन्टखौ नायनो लुबैदों बेवहाय गोबां मानसिफ्रानो इउपिपल होनना बुंदों आइ निड ए गुड लिडार स' नोंथांनि मथेब्ला सोर गुड लिडार गासै 3936 भिउ आरो लोगोसे 259.25 डनेसन हरदों नोंथांमोना रायजोफोरनि गेजेराव गोजोननाय थाबाय आरो आं मोनसे बाथ्रा बुंदोंमोन नोंथांमोननि सिगाङावहाय हायोब्ला नोंथांमोना बे पिन खालामनाय कमेन्ट बक्सखौ नायनो हागोन बिलेश्वर गयारी थेंक इउ स' माच 100 रां डनेसन खालामहरनायनि थाखाय 3952 4000 खोरोमखां बसुमतारिया 20 रां डनेसन खालामहरदों थेंक इउ स' माच खोरोमखां नोंथांनि 20 रांखौ आं एक्सेप्ट खालामना लानाय जाबाय थेंक इउ गोजोननाय मोनबाय स' सोरबा बुंदों नांगोलनि सरकार सोरबा बुंदों ट्रेक्टरनि सरकार सोरबा बुंदों नांगोलनि सरकार सोरबा BPF जिन्दाबाद होनदों सोरबा इउपिपल जिन्दाबाद होनना बुंदों एमबि बर'आ बुंदों प्रमद बर'आ BTC खौ फाक्का सालायखागोन राजु नार्जारी बिथाङा बुंदों प्रमद बर' सार भूमि गेमिंआ बुंदों इउ पिपल वी निड गुड लिडार लाइक प्रमद बर' होनना बुंदों स' थेंक इउ स' माच गोबां साननो गोनां बाथ्रा रायजो राजाफोर आं फिन खेबसेबा बुंनो सानदों BPF आ 10टा सिट आवग्रिना दङ BJP आ 9टा सिट आवग्रिना दङ थेंक इउ अनजालु बसुमतारी 40 रां डनेसन हरनायनि थाखाय गासै 338 थेंक इउ स' माच आरो बिदिनो कंग्रेसआ मोनसे सिट आवग्रिना दङ GSP आ मोनसे सिट आवग्रिना दङ आरो बिनि गेजेराव इउपिपल आ 19टा सिट आवग्रिना दं रायजो राजाफोर
जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसेल' चेनेल दायो लाइभ जागासिनो दं, बेनो जाबाय बिएम सोदोब चेनेल। स' नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना जाहाथे स्टेटास होबाय बायनानै गासिबखौबो लाइभआव लेंहरजोब, जाहाथे जों खौसेथियै रिजाल्टखौ नायनो मोनो। $2,393 like, 3,899 live, 338 donation. Thank you so much. जोंनो प्रमद बर' सारखौ नांगौ। सोर बुंदों बेखौ? इसाहाक बसुमतारिया बुंदों जोंनो प्रमद बर' सारखौ नांगौ होननानै इसाहाक बसुमतारिया बुंदों। ग्रेसि प्रेसिडेन्टआ बुंदों ओंखाम जादों, स' जाथ'वा दायो जोङो गासिखौबो फोजोबग्रोना लानि। बोसोनगिरि सरगिरा बुंदों मोनबेसे खोलोब दंबावो साननाया दङ? क'क्राझारावहाय गासै मोनब्रै सिट देरहाना दङ इउ पिपल पार्टिया, बिपिएफआ मोनबा सिट आवग्रिना दं, बिजेपिआ मोननै सिट आवग्रिना दं, कंग्रेसआ मोनसे सिट, आरो बेनि गेजेराव चिराङाव इउ पिपलआ मोननै सिट, बिपिएफआ मोनथाम सिट, बिजेपिआ मोननै सिट। उल्था जाहैबाय, चिराङावसो बांसिन देरहायोमोन सिगां, इउ पिपल पार्टिया दायो मोननैल' सिट आवग्रिना दङ। जानो हागौ बे नेक्स्टआवहाय सोलायफिनगोन रायजो राजाफोरा। लोगोसे अदालगुरियाव दङ इउ पिपलआ 7टा सिट आवग्रिना दं, बिपिएफआ 1टा सिट, आरो बेनि गेजेराव बिजेपिआ मोननै सिट आवग्रिना दङ, आरो बेनि गेजेराव बाक्सायाव दङ इउ पिपलआ मोन 6 आवग्रिना दङ, बिपिएफआ मोनसे, आरो बेनि उनाव बिजेपिआ मोनथाम सिट आवग्रिना दङ, कंग्रेसआ बेनि गेजेरावहाय आदार्स जिएसपिआ मोनसे सिट आवग्रिना दं रायजो राजाफोर। गासै नोंथांमोना नायदों 4050 आरो 2508 लाइक आरो 358 डनेशन। थैंक यू सो मच। अनला ब्रह्म थैंक यू सो मच। नोंथांनि 20 रांखौ आं एक्सेप्ट खालामना लाबाय, गोजोननाय थाबाय। ओ माय गड, गोबां गिदिर चेन्ज फैदों बेयाव रायजो राजाफोर। इउ पिपलनिया 18टा सिट, बिपिएफनिया 11टा सिट। स' बेयावहाय गोबां गिदिर सोलायनाय फैदों। दा गोबां होसोगासिनो दङ, बिनि गेजेराव खेबसेनो आप डाउन जागासिनो दं रायजो राजाफोर। दा फाइनाल रिजाल्टखौ जोङो थाबैनो मोननो हागोन रायजो राजाफोर, बेखौ जों आसा थायो। नोंथांमोना जेरै नेदों फाइनाल रिजाल्टखौ, आंबो बेबायदिनो नेगासिनो दं रायजो राजाफोर। आंहा नोंथांमोननो खोन्थानांगौ, बे आंनि दायित्व। स' कमल बर'आ बुंदों देरहाबायना आदा। स' बेवहाय नोंथांमोननि सिगाङावनो रिजाल्टआ दंगासिनो दङ, आं नोंथांनि सिगाङावनो रिजाल्टखौ देखायगासिनो दङ। सोरबा बुंदों प्रमद बर' लं लिभ, दुखुनांथाव सैलाय आदा होनना बुंदों मोन्थाय बसुमतारिया। कर्ण मोसाहारि इउ पिपलआ हारसिं सरकारानो हायोबा आं बांसिन गोजोनगौमोन होननानै बुंदों कर्ण मोसाहारिया। आं माने इउ पिपलल' नङा, गोबां मोनफ्रोमबो सरकारखौनो हारसिङै दाजानो लुबैयोमोन, जेरै हमना ला बिपिएफ, बाट बिथांमोनाबो एलायेन्ससोमोन सिगाङावबो, आरो देग्लायनि दिनावहाय इउ पिपलआ जुदि देरहायोबा आं बिथांमोनखौबो हारसिङै मोनसे सरकार दाजानो लुबैगोन। So 4,000 view, like 2,611, 4,150 view.
So आं खेबसेबाव बुंबावनि BJP आ 9 seat आवग्रिना दङ BPF आ 11 seat UPP आ 18 seat आवग्रिना दङ GSP आ 1 seat कंग्रेस आ मोनसे seat आवग्रिना दं रायजो राजाफोर मोनसे बिसोरो रायजो राजाफोर फटाफट कमेन्ट खालाम फाइनाल रिजाल्टआव सफैहांगासिनो दङ सोर बायदि सरकारा देरहागोन बबे मोनसे पार्टिया सरकार दागोन रायजो राजाफोर बे देग्लायनि इलेक्शना गोबां गिदिर सोलायनाय लाबोगोन सोरबा बुंदों BPF आ देरहागोन थारैनो सैथो बाथ्रा मिस्टार अलम बसुमतारी BPF आ दावखोबाय माथो UPP आ एसे खमायलायबाय रायजो राजाफोर नोंथांमोना नायगासिनो दङ BM सेटअप चेनेल स' BM सेटअप चेनेलखौ नायनायजों लोगोसे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां गोदानबा आरो लोगोसे भिडिअखौ लाइक खालामलां गासै 4300 भिउ सिजुसाया बुंहरदों आंबो 20 रां हरदों ब्र होनना बुंदों थेंक इउ सो माच सिजुसा ब्र बिथाङा आंनियाव पार्सनेलि मेसेज हरदों बाट बिथांनि नामखौ आं बेयाव नुनो मोनाखै बाट बिथाङा एकाउन्टआव हरदों जानांगौ आं बेखौ मिथिनो थाङा सोरबाफोर आंनियाव मेसेज हरदोंब्ला बिथांमोना स्क्रिनशट रिसिप्टफोरखौ हरबानो जाबाय आं जाहाथे नामफोरखौ बुंनो हायो बिथांमोना खायसे नामफोरखौ बुंजानो लुबैदों 4167 भिउ 2847 लाइक थैंक यू सो मच रायजो राजाफोर आदा प्रकाश मानो प्रमोद सारनि हिन्जावा दखना गाना मानो गानाखै जाखो देरहाबो मोसाहारि गोबां गाननाय नुदों माथो आङो मारै जाखो आदा नों आदा आं नायनोसो बानाय मोनबायलाय आदा दुखुसो जाबायलां स' टेनसन लानाङा फुंबिलि नार्जारि मोजां जागोन स' नोंथांमोना बेयाव सापर्टल' खालाम गोहोखौ हो इसोरनि आरज गाबजि नोंथाङा सोरखौ भट खालामदों बेनो देरहादों मोननैबो पार्टिया खौसे जानायमोनब्ला बेसे मोजां जागौमोन रावबो हारिया सरकार सालायनो मोननाय नङामोन नंगौना नङा आदा प्रकाश होनना बुंदों बेखौ होनदों बबनद्रा बसुमतारी नंगौ थारैनो बाथ्रा नों बुंनाया बाट जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां थासारियानो बेफोरबायदि गुलाय गुजाय खालामलांगासिनो दङ जायनि गेजेराव जोंनि गेजेराव गोबां गावजों गाव एटिट्युड दंलायलायो थारैनो सैथो बाथ्रा बुंदों फंबाय नोङो गोदान आं आदा साबस्क्राइब लाइकबो खालामबाय थेंक इउ सो माच पंकज बसुमतारी वेलकाम टू आवर टीम वेलकाम टू BM सेटअप चेनेल गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय नोंथांखौ BM सेटअप चेनेलाव
Oh my God, big sense. You people को नुनो मोनदों 16 ता, BJP को नुनो मोनदों 11, BPF को नुनो मोनदों, कांग्रेस को नुनो मोनदों मोनसे, माने 1, GSP को नुनो मोनदों मोनसे 1, BPF को नुनो मोनदों 11. रायजो राजाफोरा गोबां गिदिर सोलायनाय. BPF आ 11 टा सीट आवग्रिना दं, UPPL आ 16 टा सीट, BJP आ 11 टा सीट, कांग्रेस आ 1, GSP आ 1. Oh my God, woo! गोबां गिदिर सोलायनाय. थारैनो सरकारखौ सोर दामारगोन रायजो राजाफोर? गोबां गुलुं गुजुं रायजो राजाफोर. आं गोबां मोसागोन UPPL देरहाबा. हेबि बसुमतारी, अल द बेस्ट. माइकेल डेमारि बुंदों UPPL जिंदाबाद, जै बर' हारिनि जै UPPL होनना बुंदों. अजय बसुमतारी बुंदों बिएम सोदोब चेनेला दावगालांनो हाबाय थाथों आदा. थेंक इउ स' माच अजय बसुमतारी. नोंथांनि बोर सारस्रिनायखौ आं अराय सम एक्सेप्ट खालामना थाबाय. जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि बर' हारिनि चेनेलखौ अराय सम गोजौ लांनो हागोन. बेखौ नोंथांमोननि दारै जागोन, आं हारसिं जेबो हाया. दैमालुआ बुंदों मोसारिया BPF आ एसे थांसिगोन ब्र' होनना बुंदों. स' बेवहाय नुनो मोनदों जोङो गासैखौबो नोंथांमोननि सायाव आं देखायगासिनो दङ. फैलाव बसुमतारी बुंदों आं दिनै नोंनि चेनेलाव गोदान आदा. स' थेंक इउ स' माच, वेलकाम बिएम सोदोब चेनेलाव. प्रेमचंद बसुमतारी बुंदों माब्रै जाबावगोन सार, UPPL आ माथो खमायलांगासिनो दङ. स' नंगौ, थारैनो बाथ्रा, बेबो साननो गोनां बाथ्रा नोंथांमोननि थाखाय बा जोंनि थाखाय बा बयनिबो थाखाय, जे सोर देरहामारगोन बे मोनसे कुइसनखौ लानानै. फाखुराम दैमारिया बुंदों BPF आरो UPPL आ गोबां स्पिडआव थांबाय. बिथाङा मा बुंदोंमोन बिथाङा मिथिस्लाबासै आङो. आं नागिरदों बिथांनि कमेन्टखौ. बेवहाय बुंदों गाज्रि हामा कमेन्ट दा खालाम फंबायमोन, आं फरायफ्लांलायलांगोन. बोसोनगिरि सरगियारि बुंदों BPF आ सरकार 100% होनना बुंदों. बोसोनगिरि सरगियारिया BPF खौ देरहागोन होननानै बुंदों बिथाङा. भिडिअ हाब इन्डिया होनदों ओइ भाई 20 थाखा होगोन, 20 थाखा होगोन BPF खौ जिन्दाबाद होनना बुंदों. आंनो 20 थाखा रां जासिदों आरो BPF खौ जिन्दाबाद होननो थिनदों आंखौ. आच्छा, बेयाव बेखौ बुंदों भिडिअ हब इन्डिया. थेंक इउ स' माच भिडिअ हेब. संसार बसुमतारी बुंदों आयु आदा प्रकाश मारै जाबावगोन, आंना बिखेयानो माइ सलिगि जोब्बाय दुब दुबनो, दैज' हम. मन्दिर बरा बुंदों मा दायो मा राउन्ड जागासिनो जोबनाय फारियाव थांगासिनो दङ. स' बेयाव बुंदों बोसोन नार्जारि बुंदों प्लिज गड UPPL खौ देरहाहोथार होननानै बुंदों. स्निपार गेमिं अफिसियेला बुंदों माब्रै बिदि सोलायबाय दायो बुजायना हो आदा. स' बे साननाय हनायावहाय बे काउन्टिंआवहाय जायो फंबाय. स' आं खेबसेबाव फिन बुंनि BPF आ 11 टा सीट, BJP आ 11 टा सीट, UPPL आ 16 टा सीट, कांग्रेस आरो GSP आ मोनसे सीट आवग्रिना दं रायजो राजाफोर. निजम दैमारि बुंदों आं गोदान आदा साबस्क्राइब खालामबाय आरो लाइकबो खालामबाय. थेंक इउ स' माच निजम दैमारि, वेलकाम टु बिएम सोदोब चेनेल. दिनैनो जोबगोन कमप्लिट रिजाल्टआ.
स' बेफोर साननायनि गेजेराव जानो हादों फंबाय थाबैनो बेयो गोजौबो जानो हागौ इउपिपिएलआ गाहायाव जादोंबा गोजौबो जागोन बा गाहायैनो थांगोन बिपुल नार्जारी बुंदों गैलालै नोंगला मुसिसोआवसो दोनजासिगोन होननानै बुंदों समग्राम बसुमतारी बुंदों anyone win no problem but have to lead the BTR in good way and it should be not like before very good Mr. Somgram Basumatari I agree with you TD Game बुंदों आदा BPFआ देरहागोन all the best गोबां कमेन्ट होदों रायजो राजाफोर सोर देरहागोन सोर मागोन नोंथांमोना कमेन्ट होबाय थाबानो जाबाय रायजो राजाफोर नोंथांनि बेफोरबायदि कमेन्टनि बोरजों माखासे दुंहाव थासारिया सोलायनो हागौ BJP 11 seat Congress 1 seat GSP 1 UPPL 16 BPF 6 BPF 11 रायजो राजाफोर स्नेपार गेमिं अफिसियेला बुंदों UPPL को जिंदाबाद बुं दानो 100 थाखा हरगोन होनना बुंदों स्नेपार गेमिंआ बुंदों आंखौ UPPL जिंदाबाद UPPL को जिंदाबाद होनना बुंदों आरो दानो 100 थाखा हरगोन होनना बुंदों अजय बसुमतारी बुंदों बेवहाय जाय कमेन्ट खालामगासिनो प्लिज अननानै खोनासं आदाखौ गाज्रि रावजों जेबो दाबुं बिकज बेवहाय आदानि जेबो गोरोन्थि गैया मानोना आदाया सासे इउटिउबार बियो सासे कैंडिडेट नङा थैंक यू सो मच अजय बसुमतारी 4834 लाइफ आरो लाइकनि गेजेराव बुंदोंबा 3230 लाइभआ 4900 जाबाय रायजो राजाफोर $4,900 रायजो राजाफोर गोबां बेवहाय बिलेश्वर गयारी बुंदों आंनिबा जायखिजाया UPPL आरो BPFआ सरकार दायबानो जागोन होननानै बुंदों ब्रिजना बुंदों 21 सिटखौनो रावबो मोननाय नंला खोमा होननानै बुंदों ब्रिजना साननो गोनां बाथ्रा दानसोरां GSGDSSDD BPF देरहागोन होनना बुंदों नामफ्रानो डेन्जार साननो गोनां बाथ्रा नामफोरखौ सामुएल बसुमतारी बुंदों बसुमतारी अमा गोरानजों लोंनांगौमोन होनना बुंदों लोंनो हागोन नोंथाङा लोंबानो जाबाय गयारिया बुंदों UPPL will form the government all the best गेमार रुबा बुंदों बेकग्राउन्ड मिउजिकआ मा आदा मा होनदों बुजियासै आङो नोंथांनि कुइसनखौ मोजां मोनदों नामा नोंथाङा बेकग्राउन्ड मिउजिकखौ बर' बिजोङा बुंदों GSBआ लाथिख' जानांगौ होननानै बि बर'आ बुंदों UPPL लं लिभ होनना बुंदों समेश्वर बसुमतारी बुंदों दा मोनायाव जौ लोंदो एसे स' आं जौ लोङा सरि एबाउट देट जुस लाबोना होफैनो हायोबा आं लोंगोन UPPL जिंदाबाद होनना बुंदों गबिन चन्द्र बर'आ BPFआ देरहानाया 100% रोखा होननानै सोमखोर बसुमतारिया बुंदों
गोबां साननो गोनां बाथ्रा रायजो राजाफोर 40टा सिटनि गेजेराव गासिबो काउन्टिं स्टार्ट बीपीएफआ 11टा सीट आवग्रिना दङ कांग्रेसआ मोनसे सीट जीएसपीआ मोनसे सीट बीजेपीआ 11टा सीट आवग्रिना दङ बीपीएफ जों बीजेपी जों समान रायजो राजाफोर आरो यूपीपीएलआ 16टा सीट 6टा सीट बिसोरनि गोजौआव दङ नोंथांमोना नुनो मोनगोन रिजाल्टखौ फारि नुगासिनो नोंथांमोना बोरमाजों लोंनोसै जोंहा यूपीपीएल देरहानायनि प्रेमसिं नार्जारी रिजाल्ट दंबावो फंबाय नर्थ इस्ट बया अमा गोरान आंहा मैसो बेदर फोरानदोंमोन थेंक यू जाबानो जाबाय गोसो गोथारै एन्जय योरसेल्फ $4,924 view आरो बिनि गेजेराव 3,475 लाइक जय बर' हारिनि जय गासिबो सानखानानै दोनजोबखादों बिथराय गयारिया बुंदों यूपीपीएल निबो जै बीपीएफ निबो जै जायखिजाया मोनसे पार्टिया देरहाबानो जाबाय अल द बेस्ट नोंथांमोना सोरबाफोर जायखिजाया कमेन्ट मोजां फरायजानो लुबैदोंबा नोंथांमोना बेयावहाय चैट ट्रिब्यूनआव थांनानै डलाराव थांनानै 100 थुयोब्लासो बेयाव फिन जायो बिराद कमेन्ट जागासिनो दं जायनि जाहोनाव आं गासिनिखौ फरायजोबनो हायाखै स' नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंब्ला लाइक खालाम लोगोसे नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना WhatsApp Facebook स्टेटासफोराव गासिबो होजोबना लाजोब जाहाथे बर' हारिनि खना खनला थानाय गासिबो रायजो राजाफ्रा जोंनि बे लाइभखौ नुनो मोनो आरो दिनैनि रिजाल्टखौ खोनासंनो मोननो हायो बर' बैजिङा बुंदों ड्रिंकिं इज इन्जुरियस टु हेल्थ देरहाब्ला नो लोंनाय जानायाव गबना थाबा जोंहानो खहा जागोन गुबुन हारिया जोंखौ मिनिगोन भेरि गुड आं नोंथांजों एग्री गुमसार मोसारिया बुंदों बीपीएफ जेनेबा बोरमा खासि मासे लानानै लागावगोन आंथ' आच्छा बीपीएफ जेनेबा नेरसोना बुंदों ब्र आंहा आंनि कमेन्टफोरखौ नुवाखै ब्र आं दासिमाव 40थासो कमेन्ट हरनाय बाट नट रेसपन्स गोबां स्पिडआव थांदों जायनि जाहोनाव आं निमाहा बिनाय थायो दा नोंथांनि कमेन्टखौ आं नुबाय फरायबाय
हाहा इउपिपिएलआ माथो खमसो जाबायलै आदा होनना बुंदों कानिस नार्जारि। थारैनो बाथ्राया सैथो। रांग एक्सप्र बुंदों बिपिएफ खौ रावबो सेया नामा आरो मानो? सोरबाफोर रिप्लाय हरनो गोसो दंबा बे रांग एक्सप्र खौ हरनो हागोन नोंथांमोना सोरबाफोर सैयाब्ला। बे आदा बर्डआबो खौसे जानायमोनब्ला खम मोजां जागौमोन इउपिपिएलआनो देरहाखागोनखौ आसा खालामबाय आर बि टिउबआ बुंदों। स' रायजो राजाफोर आं बुंनो सानबाय नोंथांनि सिगाङावहाय इलेक्शननि काउन्टिंआथ' जागासिनो दङ सोलायनाय नुनो मोनाखै बेवहाय। जों आसा खालामो थाबैनो जों सोलायनायखौ नुनो मोनगोन। गोबां ब्रिक बेक सोलायनाय इउपिपिएल 14 बिजेपि 14 आरो बिपिएफ 10। बीपीएफ 10 यूपीपीएल 14 बीजेपी 14 कांग्रेस जीएसपी समान समान यूपीपीएल जों बीजेपी जों समान समान कांग्रेस जों जीएसपी जों समान समान बीपीएफ आ 10 टा सीट आवग्रिना दं यूपीपीएल आ 14 टा सीट आवग्रिना दङ बीजेपी आबो 14 टा सीट आवग्रिना दङ गोबां गेदेर सोलायनाय। बोसोनगिरिया बुंदों आई लव बीपीएफ। हितेश बर'आ बुंदों बीजेपी आसो लास्टआव राजा जानो हागौ यूपीपीएल खौ बारसिगोन थारैनो। गोबां गेदेर सेन्स 14 टा यूपीपीएल बीजेपी 14 टा कांग्रेस मोनसे जीएसपी मोनसे सरायजारिफोर गोबां गेदेर सोलायनाय। थारैनो बीजेपी आ देरहागोन ना यूपीपीएल आ देरहागोन बिसोर मोननैनि गेजेराव जाना दं दायो फाइटिंआ। बीजेपी आरो यूपीपीएल नि गेजेराव जाना दं फाइटिंआ गोबां गेदेर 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 फाइटिं जाना दं बेवहाय सोर देरहामारगोन। डेनियल एक्सवाइजेड यस नंगौ 5K भिउ जादों। गोबां गेदेर सोलायनाय रायजो राजाफोर बीजेपी आ 14 बीपीएफ आ 10 टा सीट यूपीपीएल आ 14 टा गोबां गेदेर सोलायनाय। सोर देरहामारगोन रायजो राजाफोर? गोबां साननो गोनां बाथ्रा बर' बिजोङा बुंदों रायजोफोर दासिम 40 टा जायगायावल'सो भट साननाया यूपीपीएल आ बांसिन भट मोननानै दङ लासैनो गोरलैयै गासिनो लास्टआव सोर देरहागोन हमनो हाला नंगौ बाथ्राया। एसएमएस पावारआ
20 रां हरदों थैंक यू सो माच SMS पावर माबायदि जाखो दा समानसो जाबाय जानो हमबाय नोंगौ थारैनो बारा खम जाफिनगोन बेवहाय काउन्टिं जागासिनो दं रायजो राजाफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि BM सेलेब चेनेल स' नोंथांमोना शेयार खालामनो हागोन गोसो गोथारै 5338 भिउ जागासिनो दङ भिडिअआ स' लाइक खालामलांबानो जाबाय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनो गोसो जादोंबा गोजौआव मोनसे कमेन्ट खालामनायनि गेजेराव एकाउन्ट नाम्बार होदों बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै नोंथांमोना जोंखौ बा आंखौ मदद खालामनो हागोन जोंनि स्टुडिअनि थाखाय रन्जन बसुमतारिया 50 रां हरदों आंनि एकाउन्टावहाय आरो लोगोसे रन्जय बसुमतारियाबो हरदों 50 रां आरो बिनि गेजेराव सिमन बसुमतारियाबो हरदों 30 रुपिस आरो लोगोसे बेवहाय नामखौ होआसै बिथाङाबो 50 रां हरदों खोरोमदायाबो हरदों 30 रुपिस देवलाराबो हरदों 100 रुपिस रेबिकायाबो हरदों आंनो 50 रुपिस प्रणय बसुमतारिया हरदों 20 रां अरुण गयारिया हरदों 110 आरो बिनि गेजेराव अरुण गयारिया बिनि गेजेराव बिजेन कुमारा हरदों 50 रुपिस थैंक यू सो माच रायजो राजाफोर नोंथांमोना डनेसन हरनायनि थाखाय गोसो गोरबोजों बेफोर गासिबो एकाउन्टाव हाबजोबदों स' 5183 भिउ जाना दं रायजो राजाफोर 4000 लाइक आं आसा खालामदोंमोन बे 5000 नि गेजेराव गासिबो लाइक खालामजोबगोन बाट माथो खालामजोबासै 5215 view रश्मिया बुंदों इउ पिपल आरो BPF लोगो जाना सरकार दाब्ला मोजां फंबाय थारैनो 418 सोरबा सासे मानसि डनेसन हरदों बेवहाय आं बिथांखौ नागिरनो सांदों रायजो राजाफोरा नोंथांनि सायाव कमेन्ट फरायनो थांगासिनो दङ चेट बक्स हरदोंमोन सासे मानसिया आं बिथांनि नामखौ नायनो नागिरदोंमोन बिथांनि नामखौ आं नुनो मोनासै ओके SMS पावारा हरदों आई लाभ इउ पिपल मिथिंगा नार्जारि होनना बुंदों बिथांनि मुङा मिथिंगा नार्जारि आई लाभ इउ पिपल होनना बुंदों बिथाङा 40 रुपिस डनेसन हरदों स' आं खेबसेबाव बुंनानै फरायनो हाबावनि 14टा सिट BJP आवग्रिदों इउ पिपल 14टा सिट BPF 10टा सिट कंग्रेस आरो GSP समान समान
418 so आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो चेट बक्सआव हरस्लाय नोंथांमोना डाइरेक्टली गोजौआव एकाउन्ट नाम्बार होदों बेयाव हरबानो जाबाय so गासै 418.34 रुपिस नोंथांमोना हरदों चेट बक्सनि दारै बाट आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो आं गोजौआव एकाउन्ट नाम्बार होदों बेयाव विदाउट टेक्स डाइरेक्टली हाबहैगोन थैंक यू सो मच so रायजो राजाफोर मोनसे सोलायनाय बेवहाय BPF आ 11 टा सीट जाबाय BJP नि मोनसे सीटखौ लाबाय so गासै BJP आ 13 टा सीट BPF आ 11 टा UPPL आ 14 so बर' बिजोङाव बुंदों आदा BJP आ देरहाब्ला सोर चिफ जागोन सोरबा गुबुन हारिनि मानसि जागोन ना बिस्वजित दैमारि जागोन बिस्वजित दैमारिखौ जागोन बायदि मोनदां आंनि साननाय मथेयाव जुदि BPF आ देरहाबायोब्ला so रायजो राजाफोर गोबां गेदेर सोलायनाय नेरसोन होननाय सुबुङाबो 50 नेरसोन होननाय सुबुङाबो डाइरेक्टली एकाउन्टआव 50 रां हरदों थैंक यू सो मच नेरसोन ओमफ्राय आनसमें एनबी आ बुंदों आई लव यू आदा बुंदों थैंक यू सो मच रिजाल्टआ जागासिनो दं अर्जुन नार्जारी आर बर' क्रिएशना बुंदों 20 रां हरदों आर बर' क्रिएशना थैंक यू सो मच आर बर' क्रिएशन फैदान दैमारिया 20 रां हरदों थैंक यू सो मच बाट आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनखौ जे नोंथांमोना डाइरेक्टली एकाउन्ट हरबा मोजां जागौमोन एक्सट्रा यूट्यूबरा बुंदों जोंनि बर'नि गेजेराव सासे देरहाब्ला मोजां जायो यूपीपीएल नङाब्ला BPF थैंक यू सो मच एक्सट्रा एबी क्रिएशना बुंदों यूपीपीएल को जिंदाबाद बुंदों बुङोब्ला आं नोंनो 1000 रुपिस हरगोन आं हरग्रोना होबानो जाबाय गासैबो देरहानांगौ गासैबो देरहानाय नङा कनेश्वर बसुमतारी गासैबो देरहानाय नङा बिजित नार्जारी बुंदों गोबां गेदेर सोलायनाय यूपीपीएल 15 आरो बिनि गेजेराव BPF 11 टा सीटानो आरो BJP 13 टा सीट यूपीपीएल 15 BPF 11 BJP 12 टा सीट आशा खालामो नोंथांमोननि साननाय हनाया मोजां मोजां जाफुंगोन नोंथांमोना लाइव नायदों दायो
आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनखौ नोंथांमोना अननानै डाइरेक्टलि एकाउन्ट होखानाय दोनदों बे एकाउन्टाव हरनो हागोन जायफोर हरनो गोसो आरो नोंथांमोननि नामखौ आं बुंनो हागोन दायो रिभिनिउआ जादों 477 आरो गासै भिउआ जादों 5597 आरो 4477 लाइक आर ब्र क्रिएशना 20 रुपिस हरदों गोबां नुनो मोनदों बीजेपी जिंदाबाद दासो नुनो मोनदों आं बेवहाय डन दास होनना बुंनाय बेयो गुबुन जाथिनि जानो हागौ बीजेपी जिंदाबाद होनना बुंदों बिथाङा डन दास थैंक यू वेलकम टू बीएम सेटअप चैनल डन दास আপোনাক মই স্বাগতম জনাইছো ওয়েলকাম জনাইছো আমাৰ বিএম সেটআপ চেনেললৈ আপুনি লিখিছে অসমীয়া ওয়ার্ডত জিন্দাবাদ বুলি বিজেপি জিন্দাবাদ লিখি দিছে আপুনি डेटसुङा बुंदों आई लाभ बीपीएफ लंग लिव बायदिसिना रिजाल्टआ जागासिनो दङ So 5727 5752 लाइक जाना दङ मानसिफोरा नायदों जोंनि बे चेनेलखौ आदार जिंदाबाद ना गेमार रुबा बिटिआरखौ प्रमद बर' बिथाङानो सालायनांगौ अब्लासो गोजोननाय फैगोन जोंहा रायजो राजाफोर होनना बुंदों गपाल जय बर' हारिनि बर' देरहासार नार्जारि बुंदों थाबैनो क्लियार जागोन माला क्लियार जागोन होनना सोंदों थाबैनो क्लियार जागोन जय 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 still waiting for good news okay you will see good news just wait for a moment it will be continue and it will be in soon very soon सनातन बर'आ बुंदों जोंनि आउट अफ बिटिआर आनो मोजां आदा दावराव गैया मानो गैया जाखो जागासिनो दङ आई लाभ इउ आदा सोर बुंखो आशिष गयारि बुंदों इउपिपिएलआ देरहायाबा आं हाबा जाया सार आंबो पलिटिकेलाव ओंखारगोन ओ माय गॉड बिग कमेन्ट इउपिपिएलआ देरहायाबा हाबा जायानो आशिष गयारिया नोंथांमोना कमेन्टआव नायनो हागोन आशिष गयारि जुलिया मेयर एग्जाम डोनाल्ड ट्राम्प जिंदाबाद ने बिथाङा डोनाल्ड ट्राम्प जिंदाबाद जाहैबाय Boro Bijam, whatever I really do not like if people directly involving with the politics as promote Boro join people. All the best, brother.
दावगा बसुमतारिया बुंदों ओंखाम जाया दिनै हराव UPPL देरहायाबा माने ओंखाम जाया हराव आंबो ओंखाम जाया हराव UPPL देरहायाबा अके अल द बेस्ट बाट ओंखाम जानांगौ देहाया नङाबा माबा प्रब्लेम जागोन बाट आं दायो नोंथांमोननो लाइभ होनो थाखायसो नोंथांमोननो खौरांखौ दिन्थिनो थाखायसो आं ओंखाम जायालासिनो थानो गोनां जादों मानो होनबा नोंथांमोना रिजाल्ट नेगासिनो दं रायजो राजाफोर प्रकाशा ओंखाम उखैनायनि जिन्दाबाद जोंसार बर'आ बुंदों ओंखाम उखैनायनि जिन्दाबाद थेंक इउ सो माच आं ओंखामथ' गोबां उखैखादों सोरबा आंनो माबा मोनसे लाबोना होफैनांगौमोन आंनि स्टुडिय'सिम आं जाथारसिगौमोन आदा फुरा रिजाल्टआ खोथाया लासै गगन प्लिज खोन्थाहर आं नोंथांमोननो खोन्थानोथ' बेयाव जिरायना दङ BJP 12 BPF 11 Congress 1 JSP 1 रायजो राजाफोर Everyone welcome to BM Setup channel गासैखौ आङो जायफोर भिडिअ नायदों जय BM Setup चेनेलनि बुं UPPL BPF BJP ल' बुंबाय थानानै जानाय नङा BM Setup जय BM Setup चेनेलनि लिरलाय रायजो राजाफोर खेबसे गासैनियावबो BM Setup चेनेल ल' नुनांगौ आङो मोनसेबो बेलेग नुवा खालि BM Setup चेनेल ल' नुनांगौ आं नुनो मोनगोन ना बिदि नुनो हागोन ना रायजो राजाफोर नोंसिनिफ्राय BPF जय UPPL जय BJP जयनि अनगायै जय BM Setup चेनेलनि नुनो मोनगोन ना थैंक यू सो मच गोबां मानसिफ्रा BM Setup चेनेलनि जय होनना बुंबाय गोबां मानसिफ्रा BM Setup चेनेलनि जय होनना बुंदों गोबां मानसिफ्रा BM Setup चेनेलनि जय होनना बुंदों गोबां मानसिफ्रा BM Setup चेनेलनि जय होनना बुंदों थैंक यू सो मच पेजखौ देखायगोन आं नोंथांमोननो पेजखौ दा सिगांग्रो बेयाव देखायग्रोदों मोजाङै बयनिबो कनसेन्ट्रेट जाथों मोजाङै कमेन्टखौ नायग्रोजोबदों आं बयनिखौबो कमेन्ट नायोब्ला पेजखौ होनायनि खुनु गोनांथि गैया जायो बिनि थाखायनो आङो दहाय आं पेजखौ होखांखाबाय दायो होबावगोन आं नोंथांमोननि रिक्वेस्टआवनो आङो पेजखौ होगोन टेनसन लानो नाङा थैंक यू सो मच BM Setup चेनेल जय होनायनि थाखाय थैंक यू सो मच रायजो राजाफोर BM Setup चेनेलनि जय होनायनि थाखाय थैंक यू सो मच दानियाबा गाव गावनि मेसेजखौ लिरनो हासिगोन नोंथांमोना गाव गावनि कमेन्टखौ लिरनो हासिगोन थैंक यू सो मच 19 रुपिस हरदों बिथाङा मिनाल बर'आ थैंक यू सो मच मिनाल बर' नोंथांनि 19 रुपिसआ आंनि थाखाय गोबां गोनांथि गोबां इम्पोर्टेन्ट बियो आं बेखौ गोसो गोरबोजों खुलुमनानै आजावबाय BM Setup चेनेलनि जय प्रकाश आदानि जय थैंक यू सो मच
प्रकाश बसुमतारिया बुंदों जय बिएम सोदोब चेनेलनि थेंक इउ सो माच मेथाइ गोबां बिएम सोदोब चेनेल जै होनना बुंदों स' आं बेवहाय बे बिएम सोदोब चेनेल बुंनायखौ आं बेयाव नायग्रोजोबनि रायजो राजाफोर थेंक इउ स' माच नोंथांमोननि कमेन्टनि थाखाय गोसो गोरबोजों आङो गोजोननाय थाबाय गोबां मानसिफ्रानो जै बिएम सोदोब चेनेलनि बुंदों आं गासिबनिखौबो एप्रुभ खालामजोबदों स' रायजो राजाफोर गोबां गेदेर सोलायनाय गासिनिबो कमेन्ट्सआ रिभिउ जाजोबदों जायनि जाहोनाव आं नोंथांमोननि कमेन्ट्सखौ एप्रुभ खालामनो गोनां जादों रायजो राजाफोर गोबां मानसिफ्रानो जय होनना बुंदों बैसोरनि कमेन्टखौ आङो एप्रुभ खालामनो गोनां जादों थारैनो सैथो बाथ्राया रिटर्न केरकाटारि थैंक यू सो मच 100 रां हरनायनि थाखाय रिटर्न केरकाटारि थैंक यू नोंथाङा मोनसे मेसेज लिरना हरफाबा मोजां जागौमोन जाहाथे आं बेखौ फरायना होनो हायो फोर 4:23 PM जाबाय रायजो राजाफोर गोबां मोनाहांबाय मोनाब्लि जाहांबाय सोरबा सोरबा मोसौ लायनायनि सम जाबाय जानांगौ बिथांमोना मोसौ लायनो हासिगोन मोसौ खानो हासिगोन खामानिखौबो मावनांगौ नङा होमबा रायजो राजाफोर BM channel next CM of Assam Julian Raksam thank you so much मुख डाइरेक्टली CM बनाइ दिले आरो बड'लेण्ड मिशन सोदोबा अराय थांनानै थाथों थैंक यू सो मच रोहन बसुमतारी थुलुंगा बसुमतारी बुंदों hey today let me say something I apologize if someone over here this is not the criticism but really your party name is so low overall Suraksha party what overall Suraksha lol
Tulunga Bosumtari said like this. You can reply. Thank you so much, Konak Brahma. Ada a engkam ang hoigo. Thank you so much, Konak Brahma. Thank you, online takai. Korin na Bosumtari ang isorniaw aras kalama ada mani BM sedap. Dauga senela dauga sar langteng are UP bela daerah sar langteng. Thank you so much. Ang BM sedap sini takai. Julian Reksama bundang ada Prakash next CM of India. Hai India ni CM taya PM se taya. Jai BM setups, thank you. Ritom Care Kataria 100 taka ordengman waya BM setups analizai BM long live, thank you. Dasa somai deng basa Boria, thank you. Bodo share video bungdang kina engkarla ang soitibo lathap gasne kita bidi lathap nanga onnane kihegro bini nawhai nai onnani kihegro so kepse ang bungmauni raja raja par nongtangni sigamawhai BP ba 11 ta seat UP bala 15 ta seat ar logose BJP a 12 ta seat Congress a 1 seat GSP a 1 seat others 0. So biawai UP pila 23 ta namdang dat biaw 15 ta jana dongo. Gobang मानसिफोरनि कमेन्ट दं बेवहाय माखासे रिभिउ जादों So रायजो राजाफोर so big गोबां गेदेर बे देग्लायनि इलेक्शना बयबो गोमो हाबदों बयबो बिनि सायावहाय so 676.85 रां नोंथांमोना हरदों डनेशन थैंक यू सो मच आरो भिउआ जाबाय 5130 भिउ आरो लोगोसे 5203 लाइक so thank you so much again final BTC election result live 2020 so नोंथांमोना बेवहाय नुनो हागोन दायो बेवहाय BJP a 12 ta seat Congress a 1 GSP a 1 आरो बिनि गेजेराव BP बा 11 आरो 15 ta UPPL आदा नों देरहायोमोनब्ला जों खौसे भटखौ नोंनो होगौमोन थैंक यू बिबड थैंक यू बिबडआ बुंदों आदा नों दारायनायमोनब्ला आचा आदा नों दारायनायमोनब्ला जों खौसेयै भटखौ नोंनो होगौमोन थैंक यू बिबड थैंक यू सो मच गोजोनसार बर'आ बुंदों आदा एबार नों दारायदो so गोबां रायजो राजाफ्रा आंखौ पलिटिकेलाव हाबनो थाखाय थिनदों दारायदो इलेक्शन आदा एबार नों दारायदो होनना बुंदों आदाया खैबार बे कुइसना बिराद डेन्जार जाबाय खिन्थु जेक ब्लग्स आदाया खैबार खियो खिनो ओंखारबानो खियो बेयाव आरो खैबार खिनायजोंलाय मा खोथा
आवलेन बसुमतारिया बुंदों आंबो खिनो ओंखारदोंमोन खिथ'रा आं बेफोरबायदि बाथ्राखौ बुंथ'नांथ'आ दुगैनो सानदोंमोन आदा नाथाय रिजाल्ट नेनानै आरो नोंनि लाइभ नायनानै दुगैनोनो बावगारनाय मोनबाय इउ पिपल जिन्दाबाद अके जुनिका बसुमतारी अल द बेस्ट फर योर पार्टी आदाया ओंखाम उखैयाखै नामा रायजोफोरनि थाखाय आदाया खस्थ' खालामनानै थाखाय थेंक इउ नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर वेलकाम प्रसेनजित बर' आंबो बेबायदिनो नेनानै दङ नोंथांमोन बायदिनो BM setup channel of course you can thank you so much रनसाय ब्रह्म गुबुननिजों दा कमप्लिट खालाम गुबुन चेनेलनिजों दा कमप्लिट खालाम जय आदा प्रकाश ना मा होनखो अबाव थांखो बिलाय जय आदा प्रकाश नार्जारिनि जय बड'लेण्ड मिशन सोदोबस्रिनि चेनेलनि बिहुं मोसाहारि थेंक इउ सो माच हैट मा सोङो कुइसनफ्रालाय बड' गेमार नोंना कुइसना जायाखै All the best रन्जित बसुमतारी रन्जि बसुमतारी नंगौ थारैनो सैथो बिजेपि सरकार जायोब्ला एनडिएफबि दाफिनगोन दैथुन वाइटि गेमिं बे बाथ्राखौ बुंदों शर्मिला ब्रह्मआ बुंदों बड'लेण्ड मिशन सोदोब अरायबो थांनानै थाथों थेंक इउ सो माच स' आं नोंथांनि सिगाङावहाय लाइभ ओंखारनो नाजाबाय आं नोंथांमोनजों लाइभ नुजानोसै Sorry about that. You are asking to me first, so that's why I'm coming live. So Rajajapur BPA 11 seat, UPPLA 15 seat, BJP 12 seat, Congress 1, GSP 1.
So guys, I am coming. आं फैगासिनो दं नोंथांमोनजों लाइव नोंथांमोननि रिक्वेस्टनि थाखाय आं नोंथांमोनजों लाइभआव फैगासिनो दङ दिनैनि दिनाव गोबां गेदेर फाइटिं नंगौना नङा रायजो राजाफोर नोंथांमोना नुनो मोनदों गोबां गेदेर फाइटिं विथ UPPL and BJP बाट साननो थाङोब्ला बेवहाय BPF जोंसो UPPL जों दावराव जानांगौमोन So रायजो राजाफोर love from Lucky Bazaar thank you so much So नुगोन रायजो राजाफोर नोंथांमोना फाइनाल रिजाल्टखौ नुगोन Oh my god Okay आंनि स्टुडिअ सोरबा फैदों लाइभ सोरखौनिखाखौ आं सिनायखागौ So रायजो राजाफोर गोबां गोजोननाय मोनसे खोथा आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनि मोनसे आंनियाव जाग्रा बेसाद हरदों आंखौ ओंखाम जायाखै होननायखाय बेवहाय स खाथिनिनो बिथाङा स आंनो बे आदारखौ हरदों सानै गथ'फोर बेयाव फैनानै होफैदों आरो सोरबा कनिका होननानै नाम मोननाय खोनादों आं बारा सिनाया बाट बे जाग्रा बेसादखौ हरदों आरो फंबाय सानैया फैनानै होफैदों स थेंक इउ सो माच कनिका आरो लोगोसे फंबायमोन जायफोर आंनो बे जाग्रा बेसादखौ होफैदों गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ खुलुमनाय थाबाय बे जाग्रा बेसादखौ होफैनायनि थाखाय आरो लोगोसे आं जोंनि बर' हारिनि गासिबो नायगिरि बिथांमोनखौ आंजों जुरित जानायनि थाखाय आंजों जइन जानायनि थाखाय आंजों कानेक्टिभिटी जानायनि थाखाय गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय गोसो गोरबोजों रायजो राजाफोर नोंथांमोना जे आंखौ सापर्ट खालामो आरो नोंथां दा आंनो जाग्रा बेसाद हरदों आंथ' बेखौ जानांसिगोन मानो होनबा आङो फुंनिफ्रायनो ओंखाम जायाखै मिथिबायना रायजो राजाफोर आं फुंनिफ्रायनो ओंखाम जायाखै दायो बेवहाय जोङो BPF ओमफ्राय जा बेयाव देरदों BPF आ 11 सीट UPPL आ 15टा सीट BJP आ 12टा सीट थेंक इउ सो माच आदारनि थाखाय जाय आंनो हरदों आंखौ मदद खालामफैदों आंनि जानाय बेयाव मा दंथाय मिथिया So thank you so much रिजल्टखौ नायबानो जाबाय नोंथांमोना Oh my god रायजो राजाफोर सिंग्रा
Thank you so much. Boma गावलायबाय. Boma गावबायानो. बे सिंग्राखौ बा बे मेथाइखौ जाय हरदों गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय. जायफोर नायदों बेबायदिनो अननाय मोजां मोननाय सापर्ट खालामनाय होबाय था आंखौ अननानै प्लिज. रायजो राजाफोर मोनसे सोलायनाय BJP 13 UPPL 14 So रायजो राजाफोर BJP 13 UPPL 14 BPF 11 Congress 1 GSP 1 Other 0 Love from Baksada. Thank you Arbor of Creation. So रायजो राजाफोर नोंथांमोना नायगासिनो दं BM सोदोब चेनेल. जय PUBG ना मा जाखो आदा लाभ इउ फ्रम बाक्सा थैंक यू सो मच हाइना नार्जारी आदा आई लाभ इउ नामदों कनक ब्रह्म थैंक यू सो मच सोर सलायगोन बिटिआरखौ जानो हागौ इउपिपिएल आरो बिजेपि नि गेजेरावनो जादेब रसना जा खस्थ खालामबाय नों थैंक यू सो मच जय प्रकाश थैंक यू जेक ब्लॉग आई लव यू प्रकाश नार्जारी आदा हितेश मुसाहारी थैंक यू सो मच
आदा इउपिपिएलआ मा जाखो स' आंलाय मा मोनथिबावो दायो सिंग्रा मोनजानायखाय दुगा जादों माखौबा दादाया सुजु दैमारि आं बिदि जायाखै कनक बर'आ बुंदों इउपिपिएल देरहागोन ना I don't know दा रिजाल्टखौ नुगासिनो दं नोंथांमोना रिजाल्ट जागासिनो दङ स' रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों दायो इउपिपिएलनिया बिबाङा एसे बारायनायखौ नुनो मोनदों स' रायजो राजाफोर फेरेंगाखौ देरहाबाय होनना बुंदों एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि मिस्टार फेरेंगाया देरहाबाय होनना बुंदों खाम्फा बरगयारिखौ बिथाङा फेजेनबाय बेबायदि बाथ्रा खोनादों 2143 बारायाव मोनना देरहाबाय होनना बुंदों बेखौ WhatsApp ग्रुपाव मोननाय जादों थ' फेरेंगाया देरहाबाय होननानै बेखौ जों मोनथिनो मोननाय जादों रायजो राजाफोर फेरेंगाया मिस्टार फेरेंगा मिन्स अमर रनजित बसुमतारी बिथाङा देरहाबाय बेखौ खोनानो मोनदों बि फेरेंगा लं लाइफ बिएम सेलिब्रेशन थैंक यू सो मच बबली बसुमतारी थैंक यू सो मच अर्जुन ब्रह्म सेम टू यू नोंथांमोना गोबां कमेन्ट होदों आं मिथिगौ आं बिनि गेजेराव दायो थाबथा थुबथा जाथ'दों बे कमेन्टआ आंनो सिंग्रा बायनानै हरदों दा आं लाइभआव होनायाव आं बुंनायावहाय सोरबाफोर होफैबा बुंनायखाय आंनो हरदों दा सोर हरदों आंबो मिथिया बाट आं जादों बेखौ दायो मानो होनबा आं ओंखाम बिराद उखैदों नोंथांमोना रिजाल्टखौ नायबाय दा मोनसे आपग्रेड जादों इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट मिस्टार प्रमद बर' बिथाङा कनफिडेन्ट जे बिथाङा देरहागोन देग्लायनि बे इलेक्सनावहाय बेखौ जों दायो नुनो मोनदों आं जेसेबांखिनि आपडेट मोनगोन आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै खोन्थाबाय थागोन
स' रायजो राजाफोर नोंथांमोननि सिगाङावहाय रिजाल्टखौ आं खोन्थागासिनो दङ। गोबां साननाय जागासिनो दङ। दायो बिपिएफआ 11टा सिट आवग्रिना दङ। इउपिपिएलआ 14टा सिट, बिजेपिआ 13टा सिट, कंग्रेसआ मोनसे सिट, जिएसपिआ 1 सिट। क'क्राझाराव इउपिपिएलआ 3 सिट देरहाना दङ। बिपिएफआ 6टा सिट, बिजेपिआ 2 सिट, कंग्रेसआ 1 सिट। बेबायदि आवग्रिना दंथ'यो दायो काउन्टिं जागासिनो दङ। चिराङाव इउपिपिएलआ गासै 2 सिट, बिपिएफआ 4 सिट आरो बिजेपिआ 1 सिट बे आवग्रिना दङ। अब्लाबो चिराङावहाय फेरेंगाखौ देरहाबाय होनना बुंनाय खोनानो मोन्दों। उदालगुरियावहाय इउपिपिएलआ 5 सिट, बिपिएफआ 2 सिट, बिजेपिआ 3 सिट बेखौ खोनानो मोन्दों। बाक्सायावहाय इउपिपिएलआ 4 सिट, बिपिएफआ 1 सिट, बिजेपिआ 5 सिट बेखौ खोनानो मोन्दों आरो आदार्सआ 1। फाइभ राउन्ड बेसे राउन्ड जाखो होनदों नामा? 5 राउन्ड जाबाय। फाइभ राउन्ड जाबाय। 5 बिपिएफआ 12 सिट, इउपिपिएलआ 15टा सिट, बिजेपि 11, कंग्रेस 1। एबार फाइनाल राउन्ड जासिगोन रायजो राजाफोर। एबारनि गेजेराव जोङो जोबथा रिजाल्टखौ मोननो थांगासिनो दङ। थेंक इउ स' माच जाय आंनो जाग्रा बुस्थु हरदोंमोन। एनइ डायरी बुंदों आई एप्रिशिएट टू ऑल फॉर द पीपल। राजा बसुमतारी बुरजा होफैदों नामा आदा जाग्राखौ? आंबो खाथि हैगौमोन थेवबो गुबुन सासे हैनायनि थाखाय। थेंक इउ स' माच राजा बसुमतारी, गोजोननाय थाबाय। नोंथांनि बे गोसो जानायानो आंनि थाखाय गोबां गोजोननाय।
रायजो राजाफोर गोबां साननो गोनां बाथ्रा दायो दिनैनि इलेक्शना फाइनाल राउन्डआव थांहां जागासिनो दङ नोंथांमोना नुनो मोनसिगोन दायो फाइनाल राउन्डखौ नोंथांमोना फाइनाल राउन्ड रिजाल्टखौ नुनो मोनगासिनो दङ थांगासिनो दङ दायो 5 राउन्डआव थांबाय रायजो राजाफोर आं गोसो गोरबोजों गोजोननाय जासियो जायफोर आंनो डनेसन हरदों आं बिथांमोननि मुंखौ फरायनानै खोन्थानि एसे जस्ट वेट आं बेवहाय एसे बेवहाय हरदों नेरसोना 50 थाखा हरदोंमोन बिनि गेजेराव बिलेसरा हरदों 100 थाखा रां आरो बिनि गेजेराव बिग्राया हरदों 50 थाखा रां मिस्टार गुनेशा हरदों गुनेश्वर बसुमतारिया हरदों 50 रां ओमफ्राय बिनि गेजेराव जोंदावा हरदों 20 रां आरो लोगोसे दुलाराया हरदों 100 रां फोथायथाया हरदों फोथायथाव बसुमतारिया हरदों 50 रां थेंक इउ सो माच खुलुमनाय थाबाय नोंथांमोनखौ जायफोर जोंनि बिएम सेटअप चेनेलखौ मोजां मोननानै नोंथांमोना गावसोरनि बेसेन गोसा रांखौ जोंनिसिम दैथायहरनायनि थाखाय गोबां गोजोननाय मोनबाय स' आंबो सानसे ओंखाम जायाखैमोन दानिसो सोरबा आंखौ जाय मानसिया आंखौ मोजां मोनो आंखौ नायो आंनि भिडिअखौ नायो बिथाङा दायो दानि जाग्रा बेसाद हरदोंमोन आंबो बेखौ जानानै एसे आंनि उदैखौ सान्ति खालामबाय नोंथांमोनाबो जुदि बेफोरबायदि दङब्ला नोंथांमोनाबो जाबानो जाबाय स' नोंथांमोना रिजाल्टखौ नायबानो जाबाय खेबसेबा बुंना होनानि आङो बिपिएफआ 12 टा सिट आवग्रिना दङ इउपिपिएल 15 टा बिजेपिआ 11 टा कंग्रेस आरो जिएसपि 11 क'क्राझाराव 4 टा सिट इउपिपिएलआ आवग्रिना लादों बिपिएफआ मोनबा सिट आवग्रिना लादों बारायदों इउपिपिएलआ क'क्राझारावहाय बिजेपिआ मोननै सिट आरो कंग्रेसआ मोनसे बे जाबाय क'क्राझारनि चिराङाव काउन्टिं जागासिनो दङ बेबो इउपिपिएलआ मोननै सिट बिपिएफआ मोनब्रै बिजेपिआ 1 बेखौ भटखौ मोननानै दङ लोगोसे इउपिपिएलआबो 5 बे उदालगुरिनि आरो लोगोसे बिपिएफआ मोननै बिजेपिआ मोनथाम बाक्सायाव इउपिपिएलआ मोनब्रै बिपिएफआ मोनसे बिजेपिआ मोनबा आरो बिनि गेजेराव आदार्स मीन्स जिएसपि गण सुरक्षा पार्टी नवकुमार सरनियानि पार्टी बिथाङा मोनसे मोननानै दङ रायजो राजाफोर रायजो राजाफोर नोंथांमोना सोरखौ देरहाजानो लुबैदों फाइनाल राउन्डआव थांगासिनो दङ खोनानो मोननाय मथे फेरेंगा बारनजित सारा देरहाबाय होनना बुंनाय खोनानो मोनदों 14 चिरां दुवार कन्स्टिट्युएन्सिनि दैमालु बसुमतारी बुंदों आंबो खाथिबा जाग्राखौ हैगोन होनना बुंदों बिएन आई लव यू आदा रिप्लाइ आदा प्लिज ओके थेंक इउ सो माच रिप्लाइ हरबाय आङो आइ बिखा क्लाब मोनलायबाय लां सोदोमस्रि नार्जारिया बुंदों दैजहम आदा काट आदा बयस लाभलि फुल एनार्जी थेंक इउ सो माच ब्र ओंखाम उखैयाखै आं दानिसो जाबाय आंनो सासे मानसिया जाग्रा बेसाद हरदोंमोन $6,000 view आरो 6,045 view आरो लोगोसे 6,058 लाइक 696.74 नोंथांमोना डनेसन होदों थेंक इउ सो माच बार आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो गोजौ मोनसे एकाउन्ट होदों नोंथांमोना डनेसन खालामोबा बेयाव हैथां मानो होनबा बेयाव होयोब्ला टेक्स दाननानैसो फैयो ओमफ्राय जोंहा लस जायो स' बिनि थाखायनो नोंथांमोना एकाउन्टआव हरनो हायोब्ला एकाउन्टआव हरनो हागोन इट्स अके नोंथांमोना बेयाव थांनो गोसो गैयाब्ला बेयावबो हरनो हागोन इट्स अके थेंक इउ सो माच रायजो राजाफोर
खुलुमनाय थाबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ। रायजो राजाफोर बीपीए बा 12टा कन्स्टिट्युएन्सि आरो लोगोसे 12टा सीट को आवग्रिनाय बायदि नुनो मोनदों आरो बीजेपीआ दायो 11टा सीट लोगोसे 15टा सीट यूपीपीएलआ कांग्रेसआ मोनसे सीट जीएसपी गण सुरक्षा पार्टीआ मोनसे सीट बेखौ नुनो मोनदों रायजो राजाफोर। नोंथांमोना सोरखौ देरहागोन बायदि मोनदों रायजो राजाफोर कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट फार्स्ट सोरखौ देरहागोन बायदि मोनदों रायजो राजाफोर नोंथांमोना। रमेश बसुमतारी दैमारिया बुंदों यूपीपीएलसो जोंना बीटीआर खौ प्रमोद बर'आनो सालायनांगौ आदा होनना बुंदों। थेंक इउ अल द बेस्ट। ईशान बसुमतारिया 10 रां हरदों। थेंक इउ सो माच ईशान। Thank you so much, Ishan. रायजो राजाफोर गोबां गेदेर इलेक्शन बे इलेक्शना बयबो बेवहाय नाजादोंमोन बुलाय सोलाय जादों गावलायनाय मानाय जादों बेवहाय। नोंथांमोना मोनथिगौ बेवहाय गावलायनाय मानाय जादों होननानै नोंथांमोना बेखौ मोनथिनो हागौ नङा होमबा। जों बेवहाय मोनसे सोलायनाय नुनो मोनदों। चिरांखौ यूपीपीएलआ लिड खालामगासिनो दं मीन्स अमर बसुमतारी सावरायगोराखौ फेजेननो थांगासिनो दङ मावथि ब्रह्म हाजवारिया
आरो बिनि गेजेराव देबरगावआव इउपिपिएलआ देरहानो थांगासिनो दं 2354 भटआवहाय आरो बनरगावआवहाय बिपिएफआ 1060 आव थांदों बनरगावआव दै बियो बावखुंग्रियाव बिपिएफआ देरहानो थांगासिनो दं 1715 आरो चिरांखौ इउपिपिएलआ लिड खालामदों 815 आव चिरां दुवारावहाय 4200 लिड खालामदों बे जाबाय मिस्टार फेरेंगा बे रनजित बसुमतारी खाम्फा बरगयारिया जेननो थांगासिनो दं बेखौ खोनादों जोङो मिस्टार प्रमद बर'आ कक्लाबारियाव जेनबाय बेखौ जेननो थांगासिनो दं बेखौ जों खोनानो मोनदों सरि एबाउट डेट मिस्टार प्रमद बर'आ कक्लाबारियाव जेननो थांगोनखौ खोनानो मोनदों गोविंद बसुमतारिया बावखुंग्रियाव देरहानायखौ जों मोनथिनो मोनदों बा लिड लानायखौ जों मोनथिनो मोनदों प्रमद बर' बिथाङा गयबारियाव देरहानो हादों बेखौ खोनानो मोनदों लिड लादों बेखौ मोनथिनो मोनदों आं खेबसेबाव फिन बुंबावनो थांदों चिरां दुवाराव इउपिपिएलआ लिड लादों बेबो 4200 लानानै खाम्फा बरगयारिखौ फेजेननो थाखाय बे मोनसे बिराद गिदिर हिस्टोरिक गयारि गेमेंआ 40 रुपिस आंनो हरदों थेंक इउ सो माच आरो आं नोंथांमोननि सार्ट खालामनायखौ नटिफिकेशन डाइरेक्ट फैयाबा आं बेयाव गोगोमै दायो फाइनाल रिजाल्टआव फैनो थांदों सालाकाटियावहाय देरहासार सालाकाटियाव बिपिएफआ लिडिं खालामगासिनो दङ देरहासार मुसाहारि बेयाव लिरदों बाट आं खोनानाय मथेथ' देरहासार नार्जारिसोमोन बाट बिथाङा मुसाहारि बा आइ एम सरि फर दिस दनस्रियाव बिपिएफआ लिड लागासिनो दं 110 आवहाय रौतायाव बिजेपिआ लिड लागासिनो दङ इउपिपिएलनिफ्राय डक्टर निलुटखौ आं बेवहाय इन्टारभिउ लानो थांनाय जाहैलायदोंमोन बेवहाय बे समावहाय आरो गोबां आङो बिपिएफनि मानसिजोंबो इन्टारभिउ लानो नाजादोंमोन बे समावहाय बिसोर बिथांमोना लायासै फकिराग्रामावहाय बिजेपिआ लिड लागासिनो दङ आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों अन्नानै नोंथांमोना डनेशन खालामथारनो गोसो जाथारदोंब्ला बे डाइरेक्टलि गोजौ होनाय एकाउन्टाव हरबानो जाबाय जाहाथे डाइरेक्टलि एकाउन्टाव हाबफैयो आं खेबसेबाव फिन बुंबावनो सानदों बिजेपिआ 11टा सिट आवग्रिना दङ बिपिएफआ 12टा सिट आवग्रिना दङ इउपिपिएलआ 15टा सिट कंग्रेसआ 1 आरो जिएसबिआ 1 बेयाव काउन्टिंआ जागासिनो दङ कासोगाव कन्स्टिट्युएन्सियाव सोर लिड खालामना दङ जागोन आं नोंथांनि फिननायखौ होगासिनो दं कक्लाबारियावहाय मिस्टार प्रमद बर' बिथांखौ जेननायखौ बायदि जों मोनथिनो मोनदों मोनदों माने बिथाङा हारायनायखौ नुनो मोनदों बाक्सायाव इउपिपिएलआ लिड लाना दङ सुबाइजाराव बिपिएफआ लिड लाना दङ मिस्टार प्रभात बसुमतारी
मिस्टार प्रबत बसुमतारिया BPF नि हानजानि जानानै सुबाइजाराव लिड लादों। मिस्टार गुनेश्वरखौ बिथाङा नाख्लायनो हाबाय, बेखौ नुनो मोनदों बेवहाय। मिस्टार प्रबत बसुमतारिया सुबाइजाराव लिड लाना दङ BPF दोलोनि जानानै। कक्लाबारियावहाय GSP आ देरहादों बेखौ खोनानो मोनदों 17,327 भटनि दारै। UPPL आ 10,866 मोनदों बेखौ नुनो मोनदों। बेरगावआवहाय 5 राउन्डआवहाय UPPL आ 2,828 सिट लिडिं खालामगासिनो दंथ'यो दायो। बेबायदि थासारि नुबाय थायोबा UPPL आ हारसिङै सरकार दानो हानायखौ जों एसे आसा खम नुसै। BJP 11, BPF 12 आरो UPPL 15। कक्राझाराव UPPL आ 3, BPF आ 6 सिटखौ लानानै आवग्रिनानै दङ आरो चिराङाव UPPL आ 1, BPF आ 4, BJP 2। काउन्टिं स्टार्ट। बाक्सा UPPL आ 5, BPF आ 1, BJP 4, GSP 1। सुबाइजारावहाय मिस्टार प्रबत बसुमतारिया लिड लानानै दङ। धनन्जय बसुमतारिया देरहाबाय। बावखुंग्रियाव धनन्जय बसुमतारिया देरहाबाय। बिग कंग्रेचुलेसन। आरो बिनि गेजेराव चिरां दुवाराव मिस्टार काम्पा बरगयारिया जेनबाय। काम्पा बरगयारिया जेनबाय। चिरां दुवारावहाय फेरेंगा बा रनजित बसुमतारि बिथाङा देरहानो हाबाय। रायजो राजाफोर आं खेबसेबाव फिन बुंबावनि BPF हानजानि जानानै काम्पा बरगयारिया चिरां दुवाराव जेनबाय। 14 नं चिरां दुवार कन्स्टिट्युएन्सियाव आरो लोगोसे 13 नं चिरां बेखौ लिड खालामनाय नुनो मोनगासिनो दङ मावथि ब्रह्म हाज'वारिखौ। जों थाबैनो रिजाल्टखौ मोननो हागोन। रायजो राजाफोर नोंथांमोना सोरखौ सापर्ट खालामो नोंथांमोना नोंथांनि कमेन्टफोरखौ होनो हासै। कासुगाव हाग्रामाया जेनबाय आरो बिनि गेजेरावहाय कासुगावआवहाय देबरगावआवबो हाग्रामाया ट्रेनिं खालामगासिनो दं, माने जेननो थांगासिनो दङ आरो कासुगावआवबो जास्ट वेट रायजो राजाफोरा नोंथांमोना मोजां खोथाखौ खोन्थागासिनो दं रिजाल्टखौ।
कक्लाबारियाव प्रमद बर' बिथाङा जेनबाय जिएसपि पार्टिया देरहाबाय गण सुरक्षा पार्टी कसुगावआव हाग्रामा महिलारिया जेनबाय बीपीएफ आरो यूपीपीएल समान समान थांनो थांगासिनो दं रायजो राजाफोर यूपीपीएल 14 बीपीएफ 13 समान समान लीड लानायखौ नुनो मोनगासिनो दं रायजो राजाफोर बीजेपी 11 सीट आवग्रिना दङ बीपीएफ 13 दा सीट यूपीपीएल 14 कांग्रेस 1 जीएसपी 1 रायजो राजाफोर टाइमा जाबाय दायो 5:17 खोनानो मोननाय मथे यूपीपीएलआ हारसिङै सरकार दानो हागोनखौ एसे बा नुनाय मथे एसे गोब्राब नुहरनो थांगासिनो दं रायजो राजाफोर बा बीजेपी यूपीपीएल आरो बीजेपी बेजों सरि यूपीपीएल आरो बीपीएफ जों समान थांगासिनो दङ एसे नुनाय मथे कक्राझाराव यूपीपीएलआ 3 मोनथाम सीट आवग्रिना दङ चिराङाव मोनसे यूपीपीएलआ सीट आवग्रिना दङ बीपीएफआ 4 बीजेपीआ 2 बाक्सायाव यूपीपीएलआ 5 सीट आवग्रिना दं बीपीएफआ 1 बीजेपीआ 4 आरो जीएसपी 1 मीन्स बे जीएसपीआ बे कक्लाबारिनि जायखौ सार प्रमद बर' बिथांखौ फेजेननाय उदालगुरियाव यूपीपीएलआ 5 आवग्रिना दङ बीपीएफआ 2 कक्राझाराव यूपीपीएलआ 3 बीपीएफ 6 बीजेपी 2 कांग्रेस 1 चिराङाव यूपीपीएलआ 1 बीपीएफ 4 बीजेपी 2 जों बम गावनाय खोथाखौ खोनासंनो मोनदों बाक्सायाव यूपीपीएलआ 5 बीपीएफ 1 बीजेपी यस रायजो राजाफोर गोबां साननो गोनां बाथ्रा लीड यूपीपीएलआ दायो मोनब्रै सीट आवग्रिना दङ बीपीएफआ 13 दा सीट बीजेपीआ 11 कांग्रेस आरो जीएसपीआ मोनसे आवग्रिना दङ जीएसपीआ कक्लाबारियाव देरहादों जाय जायगायावहाय बिसा प्रमद बर' बिथाङा कन्टेस्ट खालामदोंमोन 17,000 गोजौआवहाय जीएसपीआ देरहानो हादों रायजो राजाफोर 7,657 view रायजो राजाफोर यूपीपीएल आरो बीपीएफ समान समान थांगासिनो दङ मानो होनबा बीजेपीआ 12 टा सीट यूपीपीएल एंड बीपीएफ समान समान बीजेपीआ 12 आव बीपीएफ 13 यूपीपीएल 13 बीजेपी 13 रायजो राजाफोर आं खेबसे बुंबावनि यूपीपीएलआ 13 बीपीएफ 13 बीजेपी 12 कांग्रेस 1 जीएसपी 1
चिरां दुवाराव BPFआ जेनबाय बेखौ आं खेब बुंबाय थागासिनो दङ चिरां दुवाराव काम्फा बरगयारिया जेनबाय BPF हानजानि जानानै आरो UPPL देरहाबाय BPFआबो हाग्रामा कासुगावहाय जेनबाय हाग्रामा महिलारिया जेनबाय कासुगावआव देबरगावआवबो हाग्रामा महिलारिया जेनबाय स' हाग्रामा महिलारिया मोननै जायगायाव जेननायखौ जों नुनो मोनदों स' हाग्रामा महिलारिया बिग ब्रेकिं निउज रायजो राजाफोर हाग्रामा महिलारिखौ मोननै जायगायाव जेननायखौ नुनो मोनदों जों थाबैनो बिनि कनफार्मेशनखौ मोजाङै मिथिनो मोनगोन बा जों नुनो मोनदों बेयावहाय कासुगाव एन्ड देबरगावआवहाय हाग्रामा महिलारिखौ जेननायखौ नुनो मोनदों रायजो राजाफोर $8,000 view रायजो राजाफोर 8,000 6,716 लाइक आं बिनि गेजेराव नोंथांमोननो सिगाङाव मोनसे गोबां गेदेर खौरां बेखौ खोन्थानो सानदों हाग्रामा महिलारि बिथाङा कासुगाव आरो देबरगावआवहाय खिथुआव माने फावसायना थानायखौ नुनो मोनदों रायजो राजाफोर BJPआ 12टा सीट BPFआ 13टा सीट UPPLआ 13टा सीट कांग्रेसआ मोनसे सीट GSP मोनसे सीट वाव गोबां गेदेर फाइटिं बे रायजो राजाफोर साननो गोनां बाथ्रा बाक्सायावहाय आं खायसेबा खोन्थाबावनि BJPआ मोन 12 सीट आवग्रिना दं BPFआ मोन 13 आरो UPPLआ मोन 13 BPFआ मोन 13 UPPLआ मोन 13 BJP मोन 12 कांग्रेस मोन 11 GSP मोन 11 माबोरै जाथावना बेफोरो BJPआ हरखाबै बारहुंखा बायदि फैनानै सोमावग्लुंजोबफैबाय माथो BJPआ बारहुंखा बायदि फैनानै गासैखौबो सोमावग्लुंजोबफैबाय माथो रायजो राजाफोर गोबां साननो गोनां बाथ्रा BJPआ मास मोनसेनि गेजेरावनो फैनानै सोमावग्लुंजोबफैबाय
स' रायजो राजाफोर गोबां मानसिफ्रा दुखु मोनदों जानांगौ दा जों नुनो मोनदों BPF खौ लिड खालामनाय BPF खौ 14 नाम्बाराव नुनो मोनदों UPPL खौ 13 नाम्बाराव सरि यस जों बेखौ सिगांग्रो कनफार्म खालामग्रोगोन रायजो राजाफोर आरो बिनि उनाव नोंथांमोननि सायाव आपग्रेड खालामनो हागोन दा बेवहाय नुनो मोनदों BPF खौ लिड खालामनाय बायदि स' रायजो राजाफोर बेवहाय जों गोबां साननो गोनां बाथ्रा BJP एन्ड UPPL मोननै समान सिटआव आरो लोगोसे BPF खौ BPF आ 14 नाम्बाराव दङ आरो बिनि गेजेरावहाय UPPL आ मोन 12 स' लास्ट राउन्ड रायजो राजाफोर लास्ट राउन्ड रायजो राजाफोर गोबां साननो गोनां बाथ्रा गोबां गेदेर सोलायनाय लास्ट राउन्ड रायजो राजाफोर BJP आ 12 सिट आवग्रिना दङ आरो लोगोसे BPF आ 14 सिट आवग्रिना दङ UPPL आ 12 टा सिट क'क्राझारावहाय UPPL आ मोननै सिट BPF आ 7 टा सिट आवग्रिना दं BJP आव मोननै सिट आरो कंग्रेसआ मोनसे सिट आरो लोगोसे चिराङावहाय UPPL आ मोनसे सिट BPF आ 4 टा सिट BJP आ मोननै सिट चिराङावहाय उदालगुरियावहाय UPPL आ मोनबा सिट BPF आ मोननै सिट BJP आ मोनथाम सिट बाक्सायाव UPPL आ मोनब्रै सिट BPF आ मोनसे सिट BJP आ मोनबा सिट आद्रासाव मोनसे सिट रायजो राजाफोर सोर सोर सिरि सिरि थाखो स' कमेन्ट खालाम रायजो राजाफोर रायजो राजाफोर बिग ब्रेकिं BPF आ 15 सिट मोनबाय आरो UPPL आ 12 सिट आरो बिनि गेजेराव BJP आ 1 सिट बा 11 सिट BJP आ 11 सिट गोबां गेदेर सोलायनाय रायजो राजाफोर गोबां साननो गोनां बाथ्रा
UPPला 12 सीट आवग्रिना दङ BJPआ 11 सीट आरो लोगोसे BPFआ मोन 15 सीट आवग्रिना दङ दायो देरहागोन सोर भेरि बिग क्वेश्चन रायजो राजाफोर गोबां गेदेर सोंथि रायजो राजाफोर रायजो राजाफोर गोबां गेदेर सोंथि BPFआ 15 सीट UPPला 12 सीट BJPआ 11 सीट कांग्रेसआ 1 GSP 1 क'क्राझारावहाय मोननै सीट UPPL आरो बिनि गेजेराव BPFआ मोन 7 सीट मोनदों BJP 12 सीट BJPआ 2 सीट मोनदों आरो कांग्रेसआ मोनसे सीट मोनदों चिराङावहाय UPPला मोनसे सीट BPFआ मोनबा सीट आरो BJPआ मोनसे सीट उदालगुरियावहाय UPPला मोनबा सीटआव लिडिं खालामदों आरो BPFआ मोननै सीट BJPआ मोनथाम सीट बाक्सायाव UPPला मोनब्रै सीट BPFआ मोनसे BJPआ लिडिं खालामदों मोनबा सीटै आरो GSPआ देरहादों गोबां साननो गोनां रायजो राजाफोर सोर देरहामारगोन बिराद गिदिर सोंथि सोर देरहामारगोन UPPL BPF सोर देरहामारगोन So big सोलायनाय UPPला 13 सीटआव मोनदों UPPला मोनसे सीट बारायदों आरो BJPआ 10टा सीट BPFआ 15 सीटआव लिडिं खालामगासिनो दङ सोर देरहामारगोन BPFआ मोननै सीट बारा UPPलनिफ्राय UPPला 13टा सीट दङ कांग्रेसआ मोनसे सीट GSP गण सुरक्षा पार्टी मोनसे सीट BPFआ 15टा सीट पानिराम ब्रह्म बिथाङा BPFनि जानानै देरहाबाय प्रभात बसुमतारी BPFनि जानानै बिथाङा देरहाबाय जेम्स बसुमतारीया देरहाबाय खाम्फा बरग'रिया जेनबाय BPFनि जानानै BJPआ 10टा कांग्रेसआ 1 GSP गण सुरक्षा पार्टी 1 आरो BPFआ मोन 15 आरो UPPला 13 स बेयावहाय मोन 6 जायफोर देरहानाय बिसोरनि मुंखौ होनानै होबाय
स' रायजो राजाफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय So गासै viewers 9,147 7,255 likes So रायजो राजाफोर नोंथांमोननि सिगाङाव देखायगासिनो दङ 40 तानि गेजेराव गासै मोन 6 जायफोर देरहादों बिथांमोननि मुंखौ बुंनानै होबाय बिपिएफआ लिड खालामगासिनो दङ 15 तायाव बिजेपिआ 10 ता सिट आरो इउपिपिएलआ 13 ता सिट कंग्रेस आरो जिएसपि मोनसे सिट रायजो राजाफोर गोबां साननो गोनां जायफोरहा रायजो राजाफोर सोर सोरखौ देरहाजानो लुबैदों नोंथांमोना बुंबानो जाबाय कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय रायजो राजाफोर हाय रायजो राजाफोर नोंथांमोना नायदों बिएमसि लाभ चेनेल लाइभ बिटिसि नि इलेक्शन रिजाल्ट लाइभ 2020 40 सीट बिटिसि इलेक्शन रिजाल्ट 2020 टारगेट 21 जाय 21 मोनगोन बेना हारसिङै सरकार दागोन दा खोनानो मोननाय मथे इउपिपिएलआ हारसिं सरकार दानो हागोनखौ रोखायै नुहुराखै लोगोसे बिपिएफआ लिडिं लागासिनो दङ आरो लोगोसे बिजेपिआ 10 ता सिट आवग्रिनानै लानायखौ नुनो मोनदों फाइनाल काउन्टिं सुरु रायजो राजाफोर फाइनाल काउन्टिं सुरु Big sense रायजो राजाफोर अपडेट बिपिएफआ 16 बीजेपी 9 बिग सेंस रायजो राजाफोर बीपीएफ 16 यूपीपीएल 13 बीजेपी 9 सो बे हिसाबै नायोब्ला बीपीएफ को देरहागोन बायदि नुसै
जेम्स बसुमतारिया निर्मल कुमार ब्रह्मखौ फेजेनबाय। बे चिरां निसिमानि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय निसिमानि जेम्स बसुमतारि बिथाङा निर्मल कुमार ब्रह्मखौ फेजेनबाय। बीजेपी आव 9 सीट आवग्रिना दं दायो, कांग्रेस आव 1, जीएसपी आव 1। So रायजो राजाफोर नोंथांमोना सोरबा सोरबा मिनिनायखौ नुनो मोनदों आङो। सोरबा बुंदों अहम जय बीपीएफ जिंदाबाद মই चेयरमैन हबनो। So 9450 view, 7561 like, thank you so much. ₹20 get launch बसुमतारि हरदों, thank you so much Gladson। आं बुंदों बिनिखायनो दहायनिफ्रायनो गोजौ एकाउन्ट नाम्बार होनाय दं, अन्नानै बेयावहाय नोंथांमोना माबा खालामनो हागोन, हरनो हागोन डाइरेक्टलि एकाउन्टआवहाय। प्रदीप ब्रादारा आंनो 500 रां हरदों, थैंक यू सो मच प्रदीप ब्रादार। प्रदीप बसुमतारि दे, प्रदीप बसुमतारि ब्रादार आंनो 500 रां हरदों, थैंक यू, गोजोननाय थाबाय मिस्टार प्रदीप बसुमतारि ब्रादार, थैंक यू 500 रां हरनायनि थाखाय। फुकन ब्रादाराबो 200 रां हरदों, गोजोननाय थाबाय, थैंक यू। ईशान बसुमतारि 10 टाका हरदों। प्रदीप ब्रादार आंनो 500 रां हरदों, थैंक यू सो मच ब्रादार। आरो फुकन ब्रादारा डाइरेक्टलि एकाउन्टआवहाय 200 रां हरदों, आरो प्रदीप बसुमतारि ब्रादाराबो 500 रां हरदों डाइरेक्ट एकाउन्टआव। रायजो राजाफोर गोजोननाय थाबाय, थैंक यू सो मच प्रदीप ब्रादार। बीजेपी 9 सीट आवग्रिना दङ, बीपीएफ 16 सीट, यूपीपी 13 सीट, जीएसपी आरो कांग्रेस समान समान मोनसे सीट। So रायजो राजाफोर बीपीएफ 16 सीट आवग्रिना दङ, बिथांमोना गोजौ हाइसाव। सेकेन्डआव यूपीपीएल पार्टी, बेनो जाबाय 13 सीट, आरो लोगोसे बीजेपी 9 सीटआव, आरो कांग्रेस जीएसपी 1-1। गोबां गिदिर इलेक्शन बे देग्लायनि बोसोरनि इलेक्शनाहाय, बेटल अफ बिटिआर गोबां गेदेर।
गोबां गेदेर रायजो राजाफोर गोबां गेदेर सोर देरहामारगोन गोबां गेदेर साननो गोनां बाथ्रा गोमोथाव बाथ्रा रायजो राजाफोर सोर देरहामारगोन Yes, definitely I will say that BPF आरो UPP नि गेजेरावनो देरहानो हागौ BPF आ 16 टा सिट आवग्रिनानै मासिखौ लानाय बायदि नुनो मोनदों आवगायाव थांदों बाट फाइनाल रिजाल्ट नुजासिगोन रायजो राजाफोर बारा गोबावला सोर सोर ओंखाम उखैयाखै रिजाल्टखौ नेनानैनो सोर सोर ओंखाम उखैयाखै रिजाल्टखौ नेनानैनो रायजो राजाफोर सोरबा सोरबा गोबां गाबबाय एसेबां गाबनाय नुदों अब्ला सोरनोथो भट होनायमोन सोरनो भट होनायमोन एसेबां गाबखो मानसिफ्रा गोबां गाबनाय नुबाय आं कमेन्टआवहाय सोरनो भट होनायमोन So BJP आ 9 टा सिट आवग्रिना दं कांग्रेस आ 1 GSP 1 BPF आ 16 आव थांगासिनो दं गोजौआवहाय बेनो जाबाय UPPL 13 सेकेन्डआव रायजो राजाफोर नोंथांमोना खोनादोंना दिमासा बसुमतारी बुंदों गैलालै बे बारावबो लान्थाखौसो खुलुमबावनांसिगोन नामा दिमासा बसुमतारी बे बाथ्राखौ बुंदों सोरबा सोरबा गोबां बाथ्रा बुंदों ओंखाम उखैयाखै गाबनोसो ओंखारदों होननानै बुंदों सोरबा सोरबा WhatsApp आव आंनाव कमेन्ट खालामहरदों सोरबा सोरबा गाबनोसो ओंखारदों आं नोंथांमोनखौ बुंनो सानो प्लिज अननानै डाइरेक्टलि हरनोबा एकाउन्टाव हर डाइरेक्टलि बे चेटआव हरनो नांला डाइरेक्ट एकाउन्टाव हरनो हायोबा हरनो हायो आरो बिनि उनावहाय नोंथांमोनखौ आं खेबसे बुंबावो जुदि नोंथांमोना बेयावनो हरनो गोसो जादोंब्ला बेखौ आं बुंनो हाला बाट नोंथांमोना जुदि एकाउन्ट आं गोजौआव होना दोनदों बेयाव जुदि हरनो हायोब्ला नोंथांमोना हरनो हागोन $9,643 7,900 लाइक so 10,000 views जाथारगोन नामा So कक्राझारावहाय UPPL आ मोननै जेरहाना दं BPF आ 8 टा आरो BJP आ 1 कांग्रेस 1 चिराङाव UPPL आ मोनसे BPF आ मोनबा BJP मोनसे उदालगुरियाव UPPL आ मोनबा BPF आ मोननै BJP आ मोनथाम UPPL आ मोनबा बाक्सायावहाय BPF आ मोनसे BJP आ मोनब्रै आरो GSP मोनसे बाक्सायावहाय
स' रायजो राजाफोरखौ आं बुंनो सानो नोंथांमोना आंनो डनेसन आंनो अनसुंथाइ हरनो गोसो जादोंब्ला गोजौआव एकाउन्ट नाम्बार होनाय दङ आं नोंथांमोननि सिगाङाव होदों बेखौ नोंथांमोना बेयाव थांनानै क्लिक खालामनानै नोंथांमोना बेयाव हरनो हागोन आरो लोगोसे गावनि नामखौबो बुंफाना हरनो हागोन आं बेखौ फरायनो हागोन गोबां मानसिनि कमेन्ट बेवहाय रिभिउ जादों जायनि जाहोनाव मानसिफोरनि कमेन्टफ्रा गोबां खम श' जादों गोबां हरदों गोबां 10,000 भिउ बीजेपीआ 9टा सीट बीपीएफआ 16 टा यूपीपीआ 13 कांग्रेसआ 1 जीएसपी 1 रायजो राजाफोर 10,000 भिउ जाखांबाय दानिसो 10,000 भिउ रायजो राजाफोर लाइक खालाम रायजो राजाफोर सोर देरहागोन बायदि रिपुल दैमारिया 11 रां हरदों थैंक यू सो मच रिपुल दैमारी नोंथांनि 11 हरनाय रांखौ आं एक्सेप्ट खालामना लाबाय थैंक यू जय बीएम सेटअप चैनल डन मोटी बसुमतारी थैंक यू सो मच डन मोटी सो आं खेबसेबाव फिन बुंबावनि बीपीएफआ 16 डेआव लीड खालामगासिनो दङ यूपीपीआ 13 डेआव सेकेन्डआव बीजेपीआ 9आव कांग्रेसआ 1 जीएसपी 1 स' गासैबो रायजो राजाफोरखौ आं सोंनो सानो सोर देरहागोन बायदि मोनदों नोंथांमोना स' रायजो राजाफोर कमेन्ट खालाम थिक सेर कमेन्टआ सिखाराखैबा मोजां कमेन्ट खालाम फिन थैंक यू सो मच खोरोम बसुमतारी 40 रुपिसनि बिथाङा बीपीएफ जिन्दाबाद होनना बुंदों खोरोम बसुमतारीया बुंदों बीपीएफ जिन्दाबाद 40 रुपिस हरदों बिथाङा थैंक यू सो मच रायजो राजाफोर नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ बिट
BTC नि इलेक्शन 40 सीटनि गेजेराव 21 ल' नांगौमोन लिड खालामनो थाखाय हारसिङै सरकार दानो थाखाय दिनै जों नुनो मोनदों BPF आ 16 टा आवग्रिगासिनो दङ आरो बिनि गेजेराव UPPL आ 13 टायाव Yes, रायजो राजाफोर BPF आ 16 टायाव BJP आ 9 टायाव कांग्रेस आ 1 गण सुरक्षा पार्टी 1 UPPL आ 13 टायाव रायजो राजाफोर सोर लिड खालामगोन साननो गोनां गोबां बाथ्रा दायो गोबां BPF नाय नुनो मोनबाय गोबां BPF जिंदाबाद नाय गोबां नुनो मोनसिनबाय बांसिन दहाय UPPL जिंदाबादमोन UPPL देरहानायनि लामायाव नुदोंमोन ना बेखौ UPPL होनदोंमोन दायो BPF सोरबा BPF मुदाबाद सोरबा BPF जिंदाबाद BPF खौ बांसिन नुनो मोनबाय दायो BPF जिंदाबाद होननाय बांसिन नुनो मोनबाय कमेन्टआवहाय आसलते सोर देरहामारगोन BPF आ 16 टा BJP आ 9 UPPL 13 टा GSP आरो कांग्रेस आ 1 Mr. Rupal Wari Ada Prakash UPPL आ जेनबावसिगोनसो नामा I don't know so नोंथांमोना मोनथिसै नोंथांमोना सोरनो भट होदों सिगाङावथ' UPPL खौ गोबां रान खारनाय नुदोंमोन रायजो राजाफोर नोंथांमोननि सिगाङाव फाइनाल रिजाल्ट फैगासिनो दङ जुदि दाबायदियाव गुबुन पार्टी जायोब्ला सनितपुर आरो बिश्नाथआ बहा थामारगोन Thank you so much. So रायजो राजाफोर टा UPPL
15 दा BPF रायजो राजाफोर BJP 9 सीटाव कांग्रेस 1 GSP 1 So रायजो राजाफोर UPPL 14 टा BPF 15 टा So रायजो राजाफोर नोंथांमोना सोरखौ देरहागोन सानदों समान समान जाहां जागासिनो दं UPPL आरो BPF So रायजो राजाफोर नोंथांमोननि सिगाङाव जोङो माखासे गोबां गेदेर खौरां बे दिनैनि इलेक्शननि रिजाल्टखौ होगासिनो दङ बेनो जाबाय UPPL आ 14 टा सिटआव आवग्रिना दङ BJP आ 9 टा सिट BPF आ 15 टा सिट आवग्रिना दङ आरो लोगोसे कांग्रेस 1 GSP 1 सो बिसोर बांसिन गिदिर बिग फाइटिं होनना बुङोब्ला BPF जों UPPL जों जागासिनो दं रायजो राजाफोर Yes guys BPF आरो UPPL big fighting Thank you so much Hitesh Bosumataरि thank you so much 100 रां हरनायनि थाखाय बाद आं नोंथांमोनखौ बुंनो सानो नोंथांमोना हायोब्ला अननानै एकाउन्टाव डाइरेक्ट खालामहरबानो जाबाय सासे 100 रां हरदोंमोन बिथाङा गावनि नामखौ बुङासै रातुल बसुमतारि थेंक इउ सो माच 10 टाका रां हरदों देतसों बसुमतारि देतसों बिथां थेंक इउ सो माच टाइटेलखौ मोनथिदिया आं नुदिया देतसों थेंक इउ आरो लोगोसे सासे मानसि 100 टाका रां हरदोंमोन बिथांनि मुंखौ आं मोनथिदिया थेंक इउ सो माच हितेश बसुमतारि नोंथाङा जोंनि BM सोदोब चेनेलनो अनसुंथाइ हरनायनि थाखाय So आं नोंथांमोनखौ बुंनो सानो नोंथांमोना जोंखौ जोंनि चेनेलखौ सापर्ट खालामनो थाखाय नागिरदोंब्ला अब्ला नोंथांमोननो डनेसन हरनो नागिरदोंबा बेबायदिनो चेटआव अब्ला नोंथांमोना गोजौआव नायबानो जाबाय गोजौआव एकाउन्ट नाम्बार होनाय दङ IFSC कड होनाय दङ नोंथांमोना बेवहाय सोना हरनो हागोन मुङा जाबाय प्रकाश नार्जारि थेंक इउ सो माच So 9891 भिउ जागासिनो दङ आरो लोगोसे 8709 बियो लाइक जादों थेंक इउ सो माच 9863 आयं गुरुं थेंक इउ सो माच 40 रुपिस नि थाखाय मर्टेल BS स्काउट बिथाङा बुंदों आर्यन गुरुङा बुंदों मर्टेल VS स्काउट थेंक इउ सो माच So 9814 view So गोबां गेदेर सोलायनाय गोबां गेदेर
स' बेवहाय आं मोनसे बाथ्रा मनि खाम्फा बरगयारि बिथाङा चिरां दुवारनि जानानै रनजित बसुमतारी बि फेरेंगा बिथांजों जेनबाय आरो लोगोसे प्रभात बसुमतारी बिथाङा गुनेश्वर गयारी बिथांखौ फेजेनबाय सुबायझार जानानै बिपिएफ हान्जानि जानानै फानिराम ब्रह्मआ देरहानायखौ खोनानो मोन्दों बिथाङा अब्ला रोंगोरा नार्जारिखौ फेजेनबाय येस रायजो राजाफोर स' रायजो राजाफोर नोंथांमोना खोनानो मोनगासिनो दङ दायो इपिपिएलआ 14टा बिपिएफआ 15 बिजेपि 9 कंग्रेस 1 जेएसपि 1 स' सोर देरहामारगोन रायजो राजाफोर नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं सोर देरहागोन बेखौ नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ निसिमा समष्टियावहाय जेम्स बसुमतारीया देरहाबाय निरमल कुमार ब्रह्म बिथांखौ फेजेननानै दासिमबो भट काउन्टिं जागासिनो दङ बेरगावआवहाय बिजेपिखौ लिड खालामनायखौ नुनो मोन्दों रायजो राजाफोर क'क्राझाराव इपिपिएलआ 3 बिपिएफआ 7 बिजेपि 1 कंग्रेस 1 चिराङाव इपिपिएल 1 बिपिएफ 5 बिजेपि 1 आरो बाखि दंबावो बेवहाय अनलि 5 6 7 ल' जादों गासै बेवहाय 12टा सिट दङ
UPPLA बाक्सायाव 5टा BPF 1 आरो BJP 4 UPPLA 5 उदालगुरियावहाय BPF 2 BJP 3 क'क्राझाराव UPPLA 3 BPF 7 BJP 1 कांग्रेस 1 चिराङाव UPPLA 1 BPF 5 BJP 1 बे जाबाय चिरांनि आरो दंबावो चिराङावहाय बाक्सायाव UPPLA 5 BPF 1 BJP 4 GSP 1 GSP आ कक्लाबारियाव देरहादों प्रमद बर' बिथांखौ फेजेननानै स' रायजो राजाफोर गोबां गिदिर फाइटिं जानानै दङ बे देग्लायनि इलेक्शना गोबां बम गावनाय खोनादों पानिराम ब्रह्म विन प्रभात बसुमतारी देरहाबाय BPF हानजानि जानानै बिआर फेरेंगा बिथाङा देरहाबाय खाम्फा बरगयारिखौ फेजेननो हाबाय बिथाङा फिन खेबसेबा बुंनि आङो क'क्राझारावहाय UPPLA 2 सीट BPF 8टा BJP 1 कांग्रेस 1 चिराङाव UPPLA 1 देखायदों BPF 5 BJP 1 उदालगुरियाव UPPLA 5 BPF 2 BJP 3 बाक्सायाव UPPLA 4 BPF 1 BJP 5 आरो आदार GSP मीन्स कक्लाबारियावहाय GSP देरहादोंमोन प्रमद बर' बिथांखौ फेजेननानै स' रायजो राजाफोर नोंथांमोना नायदों BM सोदोब चेनेल नोंथांमोना मोजां मोनदोंबा नोंथांमोननि WhatsApp-आव शेयार खालाम जाहाथे खना खनला थानाय बर' रायजो राजाफ्राबो बे भिडिअखौ नुनानै बेवहाय बाहागो लायो जोंजों सावरायनायाव रायजो राजाफोर नोंथांमोना सोरखौ देरहागोन बायदि मोनदों कमेन्ट खालामनायखौ दाफोजोब रायजोफोर 9,800 people watching आङो 3 hours 35 minutes जाबाय दायो नोंथांमोनजों लाइभ थानाया आरो बिनि गेजेराव नोंथांमोनाबो आंजों जुरित जाबाय थादों 9,813 आरो बिदिनो 9,119 लाइक जाबाय आरो बिदिनो 9,838 लाइभ भिउ जागासिनो दं नायगासिनो दं माने जोंजों नायफागासिनो दं स' कमेन्ट खालामनायखौ बन्द खालामनाङा 9,000 जेसेबां दं कमेन्ट खालामजोब
Mr. Prabhat, congratulations. BP Renga sir, congratulations. Doneshwar Goyari, congratulations. Bitanga derhana habai. So रायजो राजाफोर नोंथांमोननि मथे सोर देरहागोन ना रोखा सोर देरहागोन बायदि मोनदों नोंथांमोननि मथेबा रायजो राजाफोर कमेन्ट खालामनाया बन्द जानो नाङा गावबागाव पार्टी जायफोरखौ मोजां मोनो बिथांमोना बुंबाय था दा बेवहाय जों नुनो मोनदों बिपिएफआ लिडिं खालामगासिनो दङ थारैनो देग्लायबो बोसोराव बिपिएफआ देरहामारगोन नामा बे मोनसे गोबां गेदेर सोंथि रायजो राजाफोरनि गेजेराव So बेवहाय आपडेट जाफिनबाय बिपिएफआ 16 यूपीपीएल 13 आरो बीजेपी 9टा बीजेपी 8टा जाहैबाय आदार्सआ 1 रायजो राजाफोर दायो सीटआ बेलेग सोलायबाय 40 टा सीटनि गेजेराव फाइनाल राउन्डआव फैबाय स बिनि गेजेराव यूपीपीएलआ 13 आव लिडिं देरहालांगासिनो दङ बा बीपीएफआ 16 आव देरहालांगासिनो दङ बीजेपीआ 8थायाव थांदों कांग्रेसआ मोनसे सीट जीएसपी गण सुरक्षा पार्टी नबकुमार सरेनानि पार्टीआ मोनसे आरो आदार्सआव मोनसे सोलायनाय रायजो राजाफोर सोर देरहामारगोन बयनिबो गोसोआ गुदुं जागासिनो दं रायजो राजाफोर बयनिबो गोसोआ गुदुं जादों सोर देरहामारगोन होननानै बयनिबो गोसोआ गुदुं जादों ना रायजो राजाफोर सोरबा बीपीएफ लं लिभ होनदों सोरबा यूपीपीएल लं लिभ होनदों लास्ट राउन्डआव जों नुनो मोनगोन सोर थारैनो देरहामारगोन So 9,819 view, 9,843 view, 9,900 view. Arvind 9,408 like, 1.3k revenue. Thank you so much. Donation खालामनायनि थाखाय बाद donation खालामनायखौ आं बुंनो सानबावदों खेबसेबाव नोंथांमोना खालामनो गोसो जादोंबा आं गोजौआवहाय कमिउनिटिआव कमेन्टआवहाय मोनसे एकाउन्ट नाम्बार होनाय दोनदों नोंथांमोना डाइरेक्टलि सोना हरनो हागोन थेंक इउ सो माच So बिनि गेजेरावहाय इंदार बर'आ 2 रां हरदों प्रफुल्लाया 50 रां हरदों
रैसुमैया 500 रां हरदों थैंक यू सो मच रैसुमै नोंथाङा 500 रां हरनायनि थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय मिनु बसुमतारिया 50 रां हरदों आरो रैसुमै बसुमतारिया रैसुमैया टाइटेलखौ आं मिथिदिया बेवहाय रैसुमैल' लिरनाय दं रैसुमैया 500 रां हरदों थैंक यू सो मच गोजोननाय थाबाय गोसो गोरबोजों थैंक यू सोरनिबा गोसोआ गुदुं जादों सोरनिबा गोसोआ गुसु जादों प्रमोद बर' बिथाङा कक्लाबारियाव जेनबाय जिएसपि देरहाबाय कुसुगावआवहाय हाग्रामा महिलारिया देरहादों बा लिड लागासिनो दङ कुसुगावआवहाय प्रमोद बर' बिथाङा गयबारियाव लिड लागासिनो दङ गोविंद बसुमतारिया बैराकुंडआवहाय लिड लागासिनो दङ आरो बिनि गेजेराव सालाकाटियावहाय देरहासात मुसाहारिया लिड लागासिनो दङ बिपिएफ हान्जानि जानानै निसिमा समस्थियावहाय जेम्स बसुमतारिया देरहाबाय निर्मल कुमार बिथांखौ फेजेननानै जेम्स बसुमतारिया फिन खेबसेबाव देरहाबाय बिथाङा इएमबो जाखांबाय सिगां बि सावरायगिरिया बिथाङा देरहाबाय चिरां जानानै मावथि ब्रह्म हाज'वारिखौ फेजेननानै फारिराम ब्रह्मआ काजलगावआव रोंगोरा नार्जारिखौ फेजेननानै देरहाबाय बिपिएफ हान्जानि जानानै बि फेरेंगे चिरां दुवारनि जानानै बिथाङा खाम्फा बरगयारिखौ फेजेनना देरहाबाय प्रभात बसुमतारिया सुबाइजार हान्जानि जानानै गुनेश्वर गयारिखौ फेजेनना देरहाबाय प्रभात बसुमतारिया बिपिएफ हान्जानि जानानै सुबाइजार कन्स्टिट्युशन समष्टियाव देरहाबाय धनन्जय बसुमतारिया मानस सेरफाङाव देरहाबाय सुरेश दैमारिखौ फेजेनबाय खाम्फा बरगयारिया चिरां दुवाराव जेनबाय बिथाङा खाम्फा बरगयारिया चिरां दुवार जानानै बिथाङा जेनबाय इउपिपिएल 13 बिजेपि 8 बिपिएफ 16 बिजेपि UPPL 13, BPF 16, BJP 8, Congress 1, GSP 1, others 1. जों नुनो मोनगासिनो दङ BPF-आनो देरहासिगोन बेखौ मानसिफ्रा बयबो आसा खालामगासिनो दं दायो आं फिन खेबसेबाव बुंबावनि इउपिपिएल 13 बिपिएफ 16 बिजेपि 8 कंग्रेस 1 जिएसपि 1 अदर्स 1 रायजो राजाफोर नोंथांमोना लाइभ नुगासिनो दं दायो
So बेवहाय बेवहाय 0 आदार्सआवहाय GSP 2 आरो बिनि गेजेराव BJP 9 UPPL 12 BPF 16 so BPF a lead लागासिनो दङ 16 था सिटआवहाय so रायजो राजाफोर BPF हानजाया लिड लागासिनो दं 60 था सिटआवहाय लोगोसे UPPL आ 12 थायावहाय BJP आ 9 आव कंग्रेस आ 1 GSP आ मोननै सिटआव आदार्स आव 0 रायजो राजाफोर नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ बेयावहाय BPF आ 16 था UPPL आ 12 BJP आ 9 था कांग्रेस आ 1 GSP आ 1 GSP आ 2 sorry about that रायजो राजाफोर नोंथांमोना जोंजों थागासिनो दं कन्टिनिउस 3 hours 48 minutes सिम दिपेन बसुमतारी ब्रादारा 20 रां हरदों थैंक यू सो मच समातियाबो 20 रां हरदों थैंक यू सो मच आरो बिनि गेजेराव मताजियाबो 20 रां हरदों थैंक यू सो मच मताजी थैंक यू सो मच दिपेन थैंक यू सो मच समाति थैंक यू सो मच नोंथांमोना 20 रां हरनायनि थाखाय गोसो गोरबोजों खुलुमहरनाय थाबाय So बेवहाय दहायो सिगांग्रो UPPL खौ गोबां नुनो मोनदोंमोन दायो BPF खौ नुगासिनो दङ गोबां BPF नि मानसिफ्रा दायो नायगासिनो दं बेवहाय सोरबा BPF देरहाखागोन सोरबा BPF बुंगासिनो दं लाभ इउ BPF दहायो UPPL मोन गोबां मानसिखौ दहाय UPPL कमेन्ट खालामनाय नुदोंमोन आङो ओरै देरहाबा ओरै नामा आंथ' मिथिलाय लांला So रायजो राजाफोर big fighting total UPPL 12 सीट BPF 16 BJP 9 कांग्रेस 1 GSP 2 others 0
So रायजो राजाफोर नोंथांमोना रिजाल्टखौ नुगासिनो दङ BPF आ लिड लागासिनो दङ प्रदीप बसुमतारी डिस्ट्रिक्ट उदालगुरिनि थैंक यू सो मच 500 रां हरनायनि थाखाय So रायजो राजाफोर नोंथांमोना मा सानो सोर देरहामारगोन नोंथांमोननि मथे सोर देरहामारगोन रायजो राजाफोर रायजो राजाफोर बेवहाय मोनसे सोलायनाय 13 टा बीजेपी यूपीपीएल आरो यूपीपीएल 8 टा यूपीपीएल आ लीड लागासिनो दङ बिसावरायगोरा देरहाबाय चिरांनि जानानै 13 नं चिरां पारिराम ब्रह्म काजलगाव जानानै रोंगोरा नार्जारिखौ फेजेनना देरहाबाय बि पेरेंगा चिरां दुराव यूपीपीएल हानजानि जानानै देरहाबाय बि पेरेंगा चिरां दुवारि जानानै बिथाङा देरहाबाय खाम्फा बरगयारिखौ फेजेनना